दे सोर फैदों कमेन्ट हरदो दे माथो सिरि सिरि थाखो थेंक इउ सोरबा लाइक दान होदोंब्ला मेसेज हराखै दाबो सिरि सिरि दंफैयो मेसेज हरदो दे मेसेज हरदो ए मानु आगैयासो दंफैयो आरोना मानु मुसाहारि हाय आब' होनदों हाय आगै नोंनो फार्स्टथार होनबा मानु थेंक इउ मानु आगै आंनि एलबेयाव फैनायनि थाखाय आरो लाइक होनायनि थाखाय दे ओमफ्राय जोंहा धोरोमबीर अफिसियेल आंसो आदसा नोंसो आरोना होमबालाय मानोथो कामेन्टबो हरा सिरि थानांगौ जाखोनो थेंक इउ धोरोमबीर आंनि एलबेयाव फैनायनि थाखाय दे मा खबर दे ओमफ्राय जोंहा जेसमिन बिस्टि हाय आब' हाय आगै जेसमिन मा खबर मोजां ना आब' होनदों जोंहा मानुआ थेंक इउ आंनि एलबेयाव फैनायनि थाखाय गासैखौबो आरो लाइक होनायनि थाखाय सासे लाइक होआखै दे सोर लाइक होआखै लाइक होदो दाबो चेनेल खुलिनो हायाखै नामा मानु आगैया मानु आगैयाथ' सिख्लासो जाखो ना मासो जाखो खिथाहरलाय देलाय आं होबाय आब'नो आदसा दे नों होबाय सोरबा सासे होआखै सानै होबाय आरो साथामल'सो दंखायो नालाय मा खबर खिथाहरदो आगैमोन धोरोमबीर दिनैलाय मानोथो बर' रायलायखो माथो इंलिसनि ओमफ्राय बर' माबानिसो हिन्दीनिसो रायलायोमोन ने धोरोमबीर मानो दिनै बर' रायलायखो नों फैया आं थांनिसै अबाव फैया अबाव थाङा अबाव फैया होनदों धोरोमबीर खिथालाय देलाय मानो थांनांगौ जाखो मानब मुसाहारि सिख्ला नङा आब' माथो होनबा आगै माथो होनबालाय ह लाइन थांलायबाय बाला नामाथ' हिनजावसानि बायदि हिनजावनि नामसो मान'आ मानु मुसाहारि हाबा जानायसो आब' आदसा दे हाबा जानायबाबो जेबो नङा धोरोमबीर मा होनदोंमोन बुजियाखै आं दे खिथालाय अननानै ओमफ्राय धोरोमबीरा फैसा एल' हैनाया आं एटिएमआव बारे दे बेसेबां एल'गोन खिथादो दे फैसाया एटिएमनिफ्राय धोरोमबीर आंनोबो एसे हर दे अनोब्ला हायना फेमिलि हेल' गुड इभिनिं होनदों जोंहा हायना फेमिलिया गुड इभिनिं हायना आगै मा खबर दे मोजां ना खबरफ्रा ओमफ्राय थेंक इउ दे आंनि एलबेयाव फैनायनि थाखाय आंनि एलबेयाव फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच ओमफ्राय लोगो हायना फेमिलिया मा होनगोन लोगो जोदला हर आंजों लोगो दंखायो आगै नोङो ए सोर गोदान दं नायनानै लोगो जालायदो दे नामखौ होनदो सोरजों लोगो जाजानो लुबैदों मानु मुसाहारि आं दखानाव थांनो दे आब' बाय दे जेबो नङा दे मा लायनो मानु दखानावलाय बेदर लायनोसै नामा हायना फेमिलिया मा होनखो खबर गाज्रिहाय खिलुबाय दं एलबियावनो हाबनो हायाखै दिनै खिलुदों नामा माबा मा होनो गल निमु आसार खालामनाय दंबा जानानै हो बिगुरफोरखौ जाबाबो आसारखौ जाबाबो हामो गल निमु जाबा सोरनावबा दं खोमा गल निमु आसार खालामनाय ना बेखौ जाबाबो हामो आंबो बुंथ'ला आंबो नों बायदि जादों र' जानायालाय ओमफ्राय जोंहा मानस अफिसियेल 19 हेल' बिबारी हेल' मानसी की खबर ভালনে मानस कैसी हो
थेंक यू मेरे एलबी में आने के लिए मानसी एसामिससो जाखो ना हिन्दी जाखो मिन्थिला आङो ओमफ्राय हायना फेमिलि मानो लोगो जालायदो ओमफ्राय मेथाइ लाबोफा दखाननिफ्राय मानो दखानाव थांसैनो मानोना चेनेल गैया हायना आगै ओमफ्राय मानस ऑफिशियल मानो कम बैक प्लीज मानो का चैनल नहीं है भाई उसका चैनल नहीं है सपोर्ट करे तो कर सकता है वो अभी बाय बोला है दुकान में जाने के लिए ओमफ्राय जोंहा हायना फेमिलिया मा होनखो नोंनो आइडि खालामनो नामा हा नोंनो आइडि खालामनो नामा खौनो नागिरबाबो मोनासै दहाय आइडि हरनो नागिरब्लाबो मोनासै होनदों आच्छा मालाबा बबेबा नामा फैया बोबाबो आंनाबो बिदिनो जायो ओमफ्राय जोंहा मानस ऑफिशियल बाय बाय सोना आयु मानोहाय क्यों बाय बोल रहा है मानस इतना जल्दी जाना है क्या ओमफ्राय जोंहा जेसमिन बिस्टिया मानखो गोदान दंबा लोगो जादो सोर गोदान नायलायदो जेसमिन ओमफ्राय मानस ओके मानस बाय जाओ जाना है तो मानस तुम आईडी देने के लिए बोला था ना कल दे दो मैं आपको कल रिटर्न करेगा वैसे भी जल्द से आईडी एक्सचेंज करे तो आंसर भी हो जाता है मेरा आज 8 आंसर हुआ है बाबायसो आङो जिनो आनलु जायो मानसनि ओके थैंक यू ओमफ्राय मानस दी आसुरबा अच्छा लॉन्ग वीडियो চাবা দে মানস ময়ো চাম তোমাৰ ভিডিঅ'টো লং চাম দে লং চাবা তাৰপাছত লাষ্টত তোমাৰ নামটো লিখি দিবা তেতিয়া মই গম পাম তুমি বুলি ओमफ्राय हायना फेमिलि जेसमिन आं जाहरबाय गोथाव ओंख्रि संनायखौ नायना जागौमोनलायनाय लोगो जाहरबाय ना मा होनदों नोङो हायना जेसमिन आं जाहरबाय गोथाव ओंख्रि संनायखौ नायना जागौमोन आच्छा ओंख्रि गोथाव संनायखौ नायना जागौमोन होनदों आरोना आबुल ब्लग हेलो आबुल কি খবৰ ভালনে थैंक यू आबुल मोरेल बिदा हागारने थैंक यू सो माच কি খবৰ ओमफ्राय लकेल बय आई लाभ इउ बिबारी ओके लकेल बय आई लाभ इउ टू दिशा अफिसियेल हाय बिबारी हाय दिशा अफिसियेल मा खबर मोजां ना दिशा आगै ओमफ्राय थैंक यू गासैखौबो आंनि एलबियाव फैनायनि थाखाय ओमफ्राय हायना फेमिलि लकेल लागे जादो लकेल लोगो जादो आच्छा लकेला सापर्ट आइदिसो नामाथाय लकेल नोंखौ लिंहरदों लोगो जानो जोंहा हायना फेमिलिया ओमफ्राय दिशा अफिसियेल মই তোমাক সাবধান কৰিছো ओके दिशा তুমি চিন্তা নকৰিবা কিন্তু লং ভিডিঅ' চাবা দে শর্ট ভিডিঅ'ত মানে শর্ট ভিডিঅ' চাই পেলাই সাব কৰিলে এনে বেকাৰত সাব কৰা হৈ যায় এনে আনচাবো হ'ব তোমাৰো হ'ব সেইকাৰণে লং ভিডিঅ' চাই দিবা ময়ো লং ভিডিঅ' চাই দিম তোমাক যিকোনো মেছেজ এটা দি যাবা আৰু মই গম পাম মই ৰিটাৰ্ণ কৰিম হাইনা ফেমিলি জেসমিন বেক সাপোর্ট মি जेसमिन তোমাক মাতিছে সাপোর্ট দিব কাৰণে যাৰ লগত जेसमिनालाय हारसा नङाना बर'सो जेसमिन लोगो जानांगौनो हायनाजोंबो लोगो जालायदो दे जेसमिन बेक सापort मी होनदों ओमफ्राय हायनाया जोंहा दिशा काम टु इउ दे लोगो जालाय दे नै लाइन फैलायबाय जोंहा लोगो जालाय सोरजों लोगो गैया ओमफ्राय एमआरडी अफिशियल चेनेल अन थैंक यू एमआरडी दिदिजी एमआरडी अन अच्छा सापर्ट आइजोंसो फैखो नामा माबाजोंसो मेनसनजोंसो फैखो आब'आलाय प्रफाइलखौ सोलायबाय नामा एमआरडी आब' ओमफ्राय दिशा अफिसियेल कमेन्ट কৰিছো ओके মই যিকোনো কমেন্ট আহিলে মই ৰিটাৰ্ণ কৰোঁ বাৰু শর্ট ভিডিঅ' হ'লে মই ৰিটাৰ্ণ নকৰোঁ এনে বেকাৰতহে কৰা হয় ओमफ्राय जेसमिन बिस्टि जागोन दे नेना हरगोन
दानियालाय आरो ना बयबो एलबियाव फैग्राफ्रालाय आरो कमेन्ट नुबानो मिथिखायोना लोगो जाबाय बियो होननानै आरो मालायाथ' बारा इमान बिदि मेसेज कमेन्टबो हरखाया नालाय खालि एलबियाव फैग्रा लोगोफ्रासो इउटुब चेनेल गोनांफ्रासो बिदि कमेन्ट हरखायो नालाय मिथिखानांगौ आरो ओमफ्राय हायना फेमिलि एमारदि आब'आ आंनो 2 आइडि हरासै एमारदि आब'आ बिराद बिजि थायो मिथिबायना बयनोबो लासै लासै हरगोन बियो दहाय हरदोंथ' एलबियाव नों थाङाखै नामा आब' एमारदिनि एलबियावहाय थांनांगौ दसे दसे थानानैबाबो होनांगौ होमबानो अननानै हरजोबो एमारदि आब'आ ओमफ्राय 1 घन्टा थालायलायनाङा आधा घन्टा थानानै होबाबो जायो बेनो ओमफ्राय जोंहा एमारदि अफिसियेल चेनेल लाइक दा थेंक इउ आब' ओमफ्राय लकेल बय अन थेंक इउ दहाय आंजों लोगो जानायफ्रा ओमफ्राय आइडि सोर सोर हरदोंमोन आनजाखाजोब्बाय आंना 8था मानि थांबाय दिनै लोगो जानाया गाबोन आनजायो ओमफ्राय गाबोन लोगो जानाया समफोर आनजायो बिदिसो जागासिनो आंना ओमफ्राय आंहा खुलिदोबा हायनाया खुलिदों आरोना दे खुलिबालाय मोजां ओमफ्राय जेसमिन बिस्टि ब्लु हर आब' ब्लु हरनि र' ब्लु हरबाय आं दे लोगो जालाय सोर सोरजों लोगो गैया एलबि होग्राफ्रा मेलाथार ओंखायनो मानसिफ्रानो खम जाथारोहाय ब्लु होबाय आङो जेसमिन नोंनो धोरोमबीर अफिसियेल नों आंनि फेसबुकखौ फल' खालाम आंनि फेसबुक नामा धोरोमबीर बसुमतारी आच्छा नों आंनाव फल' खालामदों ना मा होनदोंमोन ना खालामलाय नोङो मेसेज हरनानै दोनलाय आंनियाव ग्लरिसा नार्जारि होननानै बोनानै ओमफ्राय एमारदि अन थेंक इउ बर्मान कसारि हेल' बिबारि थेंक इउ बर्मान कसारि हेल' बिबारि हेल' बर्मानजि सोर जाखो आं सिनायासै आइदिजोंसो फैखो ना सोरजोंसो फैखो मिथिला आङो थेंक इउ आंनि एलबियाव फैनायनि थाखाय ओमफ्राय एमारदि अन थेंक इउ आब' ओमफ्राय आरबि बड' ब्लग नाइस थेंक इउ आरबि बड' ब्लग थेंक इउ आंनि एलबियाव फैनायनि थाखाय मा खबर धोरोमबीर नोंनो हरनाय थाव आं SMS नोंसो आंनि SMSखौ नायाखैनो SMS अबे मोनसेयाव हरदों आंनियाव हरबाथ' आङो मोनखायो आङो चेक खालामो खालामनायालाय नोङो आंनियाव हरफ्लाङाखैदां बेलेगनावसो हरदोंदां धोरोमबीर मोजां चेक खालाम ओमफ्राय आंनिया प्रफाइल दंखाजोबो गासिबो सिनायखागोन नोङो एमारदि अन ओमफ्राय बर्मान कसारि तुमाक মই আগতে সাবধান কৰিছো ओके তুমি সাবধান কৰিছা ভাল কথা তুমি লং ভিডিঅ' চাই পেলাই সাব কৰিবা তাৰপাছত কমেণ্ট দি থ'বা মই গম পাম তুমি বুলি তাৰপাছত মই তোমাক ৰিটাৰ্ণ কৰিম धोरोमबीर अफिसियेल ब्लु होलाय ओमफ्राय एमारदि अन थेंक इउ आब' एमारदि अन थाबाय थानायनि थाखाय हायना फेमिलि आरबि साब खालामबाय आं लं भिडिअ नायना अल आइकन थुबाय दे बेक सापर्ट मी होनदों जोंहा हायनाया लोगो जाबायनो आरबिजों लं भिडिअ नायलाय दै लं भिडिअ नायलायनानै रिटार्न खालामफिनदो इमान थाब थाब हरलायाबाबो जायो एसे एनै उनाव उन जानाय लेट जानाय बा सानसेनि उनाव हरबासो मोजांसिन आंनि मथेबा ओमफ्राय धोरोमबीर अफिसियेल होनबालाय आं नोंनि पिकखौ बोरो आं मोनाखै बुंलाय नामखौ बुंलाय ग्लरिसा नार्जारि आंना ग्लरिसा नार्जारि ओमफ्राय एमारदि अन प्रमद नार्जारि हेल' लाइक दान थेंक इउ प्रमद नार्जारि आगै आंनि एलबियाव फैनायनि थाखाय आरो लाइक होनायनि थाखाय थेंक इउ स' माच आगै ओमफ्राय एमारदि डिडि किउ हासराय डिउटियाव दंना बहा दं एमारदि आब' नोङो ओमफ्राय एमारदि आं हरनाया आनजायाखै चेक खालामबाय आंनो आच्छा
जायाखैबा जायाखै जेबो नङा 8था जाबाय आंना जायखिजाया ओमफ्राय मनज अफिसियेल हेल' नमस्ते नमस्ते मनज आइडिफोरजों साब खालामनायाबो मा होनो नाम्बारफ्रा भेरिफिकेसन जाबासो माने आनजायानो खायफानाथ' ओरैनो भेरिफिकेसन खालामालासिनो ओरैनो आइडि खुलियोना बेफोरथ' ओरैनो बेखार गोजाखा ओमफ्राय जोंहा एमआरडि अन जेसमिन हायना आब' हरबाय होनदों हायना आब' रिटार्न खालामबाय होनदों चेक खालामदो नोंहाबो ओमफ्राय हायना फेमिलि एमआरडि आब'नि एलबि थांना मैया थिग मिनिफ्लांदो माब्रैबा होनखायो गाजान जोंना आब' एमआरडिया एकदम थाल्लानि फिसा गालाखा ख्रा ख्रा डाइरेक्ट गाज्रि मोनना लाब गैया जकिंसो मोनो आंहा रायबाबो जेबो मोना आङो ओमफ्राय जोंहा हायना फेमिलि आइडिजो फाइनि आं जिखुनु निउ लोगो जानोल' थिन आदसा अके माने अबेजों नोंनि मेन आइडियाव ना माहाय मेन आइडियाव ना आइडिजों आरो लोगो जानानैलाय मा नोंना जेबो चेनेल गैया मा गैया भिडिअ गैयाबा आइडियाव आरो माबा साब लानानै मा खालामनो नोङो हायना ना नोंनि मेन चेनेलाव होननांगौ लोगो जानो दे फैबानो जाबाय दे ओमफ्राय जोंहा नोङो आइडिजों फैयोब्ला आंजोंबो आइडि होनो हागोन दे ओमफ्राय आं रिटार्न खालामफिनगोन नोंनो दे ओमफ्राय जोंहा धोरोमबीर अफिसियेल मोनखादों नोंनि ग्लरिसा नार्जारिखौ मोनखादों आं नोंनो आं मोनबा SMS हरदोंमोन नाथाय नोंसो रिप्लाय हराखै मा नाम बेखौ होनलाय नोंनिया मा नाम खिथालाय दा चेक खालामगोन आं ओमफ्राय दा मेसेज मोनसे हरनानै दोनलाय एमआरडि अन एमआरडि आदसा आब'नि मेना बिसो आरोना दा चेनेलखौनो मोननै खुलिबाय नामा रा आब'आलाय ओमफ्राय एमआरडि अफिसियेल चेनेल अन थेंक इउ ओमफ्राय थेंक इउ आब' एमआरडि प्रमद नार्जारि अन थेंक इउ आगै अन थाबाय थानायनि थाखाय दे कमेन्ट खालामना ओमफ्राय सोर गोदान नायदो लोगो लिंदो प्रमद नार्जारि ओमफ्राय मनज काम 6 आइडि एमआरडि अफिसियेल चेनेल मनज তোমাক মাতি আছে 6 আইডি লগত আইডি এক্সচেঞ্জ কৰা ओमफ्राय एमआरडि चेनेल अफिसियेल अन ओमफ्राय एमजे फेमिलि ब्रह्म अन अके धोरोमबीर अफिसियेल आंनाथ' फेसबुक नामा धोरोमबीर बसुमतारी आदसा अके नों मेसेज मोनसे हरनानै दोन दे जेबो नङा ओमफ्राय बेबी ब्लग हेल' आब' हेल' बेबी मा खबर बेबी थेंक इउ आंनि हेल्पआव फैनायनि थाखाय लाइक होदो दे ओमफ्राय जोंहा एमजे लोगोआ मानखो अन दं बिबारि फ्रेन्ड आं नोंनि एलबि होबा समखौनो मोनाहाय बिजिथार जाथारो दे जेबो नङा दे ओमफ्राय जोंहा जेसमिना मानखो सोरजों लोगो गैया जादो आंबो हरगोन होनदों जाया माने जेसमिनजों गोदान दङ लोगो जालायदो दे बेबी ब्लग जेसमिनजों लोगो गैयाबा लोगो जालायदो नामखौ थांखिनानै लेंहर जेसमिन आगै होमबासो मिन्थियोना गेजेराव होनबा है आंखौ होनाखै है आं बिदि होना बिदि जायोना ओंखायनो नामखौ थांखि नोङो जायखौ गोदान बायदि नुदों आरोना नाम होन फैदो आमुखसि लोगो जाफैदो लोगो जानि दे इदि होनलायदो आरो ओमफ्राय जोंहा बेबी ब्लगा मोजां आब' नोंहालाय होनदों आंबो मोजां माने मोजाङानो होमबाबो बारा इमान मोजां नंथारा दे बेबी आगै आंहा ओमफ्राय एमआरडि आब' अन होनदो टु फन अन दं आदसा अके आब' एमआरडि ओमफ्राय बेबी ब्लग लाइक दान थेंक इउ बेबी ब्लग लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय
ब्लु हरदे आच्छा होबाय आङो ओमफ्राय एमआरडिया MJ6 रिटार्न किया MJ6 रिटार्न किया एमआरडि आब'आ रिटार्न खालामबायनो MJ खोनादोंना खोनायाखै ओमफ्राय जोंहा एमआरडिया 2 फन अन दं जागोन दे आब' एमआरडि सिस थेंक इउ जोंहा MJ ब्रह्म फेमिलिया थेंक इउ सिस होनहरदों एमआरडि आब'खौ अन दं अके MJ एमआरडी चैनल ऑफिशियल कल 5 दिया आप रिटर्न किया कि नहीं MJ लोगो नोंखौ सोंदों आब' एमआरडिया मैया मोनबा हरदोंनो रिटार्न खालामना खालामाखै होनना सोंदों ओमफ्राय रेबेल लिडार लाइक डान आब' बिबारि गायदे थेंक इउ रेबेल आंनि एलबिआव फैनायनि थाखाय आरो लाइक होनायनि थाखाय थेंक इउ स' माच रेबेल लिडार ओमफ्राय जोंहा एमआरडि आब'आ मानखौ अन होनदों थेंक इउ आब' अन थाबाय थानायनि थाखाय ओमफ्राय बेबि ब्लग हायना लोगो जादो हायनाया गैथ'वा दा फैगोन नामाथाय माबा नोङो ना मा होनो बेबि ब्लग नोङो हायनाजों लोगो जाहैग्रो लं भिडिअ नायनानै लोगो जा कमेन्ट गारनानै फै ओमफ्राय बियो नुबानो रिटार्न खालामगोन ओमफ्राय आं दा फैबा होनानै होफिनगोन दे जुदि दङबा बियो नुदोंबा खालामखागोन दे जेबो नङा बेबि ब्लग ओमफ्राय एमआरडि अन थेंक इउ आब' अके दे जागोन होनदों जोंहा बेबि ब्लगा नों लोगो जाहैग्रो दे जेबो नङा ओमफ्राय H बसुमतारी लाइक दा नाबो होनदों आयौ मा जानायमोन आगै नोङो सानसे थेंक इउ H बसुमतारी आगै आंनि एलबिआव नुजाफैनायनि थाखाय मा खबर दे ओमफ्राय लाइक होनायनि थाखाय थेंक इउ स' माच माबाफोर जादोंमोन नामा माथो सानसे कमेन्टखौनो नुथाराखै मोखां गन्थंबो नुवाखै दासो जोंहा टिना बर' ब्लग हाय होनदों हाय टिना बर' आगै मा खबर मोजां ना ओमफ्राय टिना बर' ब्लग थेंक इउ आंनि एलबिआव फैनायनि थाखाय आगै ओमफ्राय लाइक होआखैबा लाइक होदो दे टिना बर' ब्लग ओमफ्राय डिग्रेसन फट'ग्राफार आइ एम कामिं आब' अके फै डिग्रेसन जेब्लायबो लामाया खुला नोंनि थाखाय आरो गासैनि थाखायबो थेंक इउ आंनि एलबिआव फैनायनि थाखाय डिग्रेसन ओमफ्राय जोंहा लाइकखौ थुद्लामनानै होदो दे एसे ओमफ्राय एथे आगै मा जानायमोन दे खिथाद' नोंहा सानफामानि बहा थांखो बहा माखो मा जाखो जेबो खबर गैया लाइक डान थेंक इउ डिग्रेसन लाइक होनायनि थाखाय बल गेलेगासिनो नामा नोंलाय बल गेलेबाबो अन थाबाय था दे ओमफ्राय जोंहा सफैबाय दासो आच्छा सफैबाय आरोना ओमफ्राय जोंहा MJ अन होनदो ओमफ्राय प्रमद नार्जारि अन होनदो ओमफ्राय प्रमद नार्जारि रावजोंबो लोगो जाया नामा गोदान गैया नामा प्रमद आगै नोंजों लोगो जानो ओमफ्राय डिग्रेसना सफैदों दासो अके दे जेबो नङा ओमफ्राय रेबेला मानखो आब' फुजानि एलबिआव नोत्रा माथो नोंखौ आब' गायदे फुजाया आंनाव फैयानो दासिमबो आं नुफेराखैनो दिनै आङो सप्तासे बारलायलायबाय एलबि होनाया ओमफ्राय आं फ्रि टाइमाव होआबा बियो आं बिजि टाइमावसो होयोबा आं बोरै थांगोन देलाय फुजानि मा जायो नोंलाय रेबेल ना बयफ्रेन्ड जायो नामा रेनुमोन फैयो आङो माबाखौ नुफेराखै दाबो आंनियावहाय फुजाखौ ओमफ्राय जोंहा बेबि ब्लगा मानखो खामबायमोन आब' आं नायना आब'निखौ आच्छा दे आं दा फैबा खिथागोन दे ओमफ्राय दा फैबा नोंबो खामानि हरबानो जाबाय बे आं खालामबाय होननानै दे ओमफ्राय एचा गैया लाइक होनदों थेंक इउ आब' आब'लायनो आंना एच आगै थेंक इउ लं मेसेज हरनायनि थाखाय
ओमफ्राय हुदा जालांबाय आब' होनग्राखाय सोरखौबा ओमफ्राय जोंहा भबेन बसुमतारी माथो नोंनि कमेन्ट्सखौ फरायाखै मानो फराया जानांगौ सोर जालायखो बेलाय आंनि प्रफाइलखौ लानानै फैनायालाय भबेन बसुमतारी ओमफ्राय बेबि ब्लग सोर गोदानफोर दं आंजोंहाय लोगो जादो दे आंबो जानोसै होनदों नामखौ नायनानै थांखिखा आगै जोंहा गालानि फिसा थारला ओमफ्राय जोंहा एमआरडि अन होनदों ओमफ्राय टिना ब्रह्म ब्लगा लाइक दान होनदों थेंकिउ आगै लाइक होनायनि थाखाय एमआरडि अफिसियेल चेनेल अन भबेन बसुमतारियाथ' सोर जाखो दे खिथाना लादो दे सोर उसुखुथु खालामहोबाय थानांला नै जोंहा सिफु कुकिं ब्लग फैबाय जोंहा आब'आ ओमफ्राय आगैसो ना ओमफ्राय हाय हेल' आब' बुरै खबरा साहा लोंबाय नामा होनदों लोंखांबाय आङो सिफु आगै लोंखांबाय लोंनानैसो आङो एलबि होखादों होनायालाय ओमफ्राय थेंकिउ आंनि एलबिआव फैनायनि थाखाय सिफु जोंहा ओमफ्राय लाइक होआखैबा लाइक होदो दे गोजौ माबायाव लाइक होनो रोंना रोङाखै सिफु आगै नोङो ओमफ्राय बारहुंखा आइ एम कामिं अके काम ओमफ्राय बारहुंखा लाइक दान थेंकिउ आगै लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय आंनि एलबिआव फैनायनि थाखाय नोंना ब्लुआ पारमेन्ट जाखाबाय गथ' मिन्थिखादो ओमफ्राय बेबि ब्लग टिनाया आंजों लोगो गैया आंजों लोगो जादो दे आब' होनदों टिना आगै जोंहा बेबि ब्लगजों लोगो गैयाना नोङो लोगो जालायदो दे सानैजों लं भिडिअ नायलायनानै लोगो जालाय ओमफ्राय रेबेल लिडार जेबो जाया आब' लोगो जायो दे जेबो नङा आं बिजि थानाय टाइमावसो होयो बियो ओमफ्राय आंनियाव खेबसेबो नुफेराखै आं दाबो गथ'खौ ओमफ्राय जोंहा टिना बर' ब्लगा मानखो बेबिजों लोगो जादो होनदों बेबिजोंबो लोगो जादो दे नोंबो सानैबो लिंलायाबालाय सोरथो लोगो जाहैगोन देलाय सासे थांदो सासे थाथ'दो ओमफ्राय दसे थाना रिटार्न खालामलायदो आरो माथो सानैबो लिंलायबालाय आरो बोरै जानांगौ ओमफ्राय जोंहा बारहुंखा प्रडाक्सन आगैया मानखो पारमेन्ट दोनखा औ ओंखायनोथ' आङो बोखारदिया होनदो ओमफ्राय एमजे फेमिलि सिफु फ्रेन्ड आं नोंखौ लोगो खालामबाय फुल लं भिडिअ नायना दहाय गोमसारनि एलबिआव प्लिज रिटार्न खालामदो सिफु होनदों सिफु आगै जोंहा नै एमजे फेमिलि ब्रह्म नोंखौ लोगो खालामबाय होनदों जायखिजाया नोंनाव कामेन्ट थांनाय नुदोंबा कामेन्टआथ' दंखायो थांखादों कामेन्टखौ नायदो बिनि प्रफाइलाव थुदो ओमफ्राय भिडिअ नायदो कामेन्ट हरदो साब खालामदो लाइक खालामदो लोगो जाबाय आरो दै सिफु ओमफ्राय जोंहा रेबेल लिडार अन आब' अके आगै ओमफ्राय बेबि ब्लग टिना आं लोगो जाबाय दे सिक्स खालामनाय नायदो आदसा चेक खालामना नायदो होनदों जोंहा टिना आगै जोंहा बेबि ब्लग आगैया नोंजों लोगो जाबायनो नोंबो कामेन्ट चेक खालामदो ओमफ्राय लोगो जालायदो सानैजों ओमफ्राय डिग्रेसना मानखो जोंहा आंनोबो पारमेन्टलि अके जागोन दे न' टेनसन ओमफ्राय जोंहा एमआरडि अफिसियेल चेनेल अन थेंकिउ आब' ओमफ्राय बारहुंखा प्रडाक्सन सिफुआ आब'सो आब'आनो जा आदैयानो जा आबौआनो जा जियानो जा दे ओमफ्राय जोंहा एमआरडि अन थेंकिउ आब' अन थाबाय थानायनि थाखाय बेखौ फरायबाय आं रेबेल लिडार फिरु आरो आंनि प्रफाइलखौनो थोआ माथो आब' हा फिरु आरो नोंनि प्रफाइलखौनो थोआ माथो आब' मा होनखोथाय फिरु आरो नोंनि प्रफाइलखौनो थोआ माथो आब' माने प्रफाइलाव माने आंनि फट'खौ लानानै फैनायखौ होनदों मोजां हरफिन दे बुजियाखै आं ओमफ्राय एमआरडि अन होनदों ओमफ्राय बारहुंखा मा ओंख्रि जाखो आब' दहायनि ओंख्रिया माबासोमोन जोंहा खुदुना ओमफ्राय आलु उदै गाज्रि जासोदोंहाय आंना दिसेन्ट्रि जादों दिसेन्ट्रि गामियावसो गलनिमु आसारफोर खालामनो मोनगौमोन बेहायथ' मोनानो ओमफ्राय जोंहा डिग्रेसना मानखो सोर गोदान लोगो जानो हागोन आंजों होनदों सोर गोदान दे जोंहा डिग्रेसनजोंबो लोगो जालाय बयबो ओमफ्राय ओइच आगैया लाइक होनदों थेंकिउ आगै ओमफ्राय एमसे लोगोआ मानखो अन दं दै आं
बांग्लारि फ्रेन्ड दंना गैया जारहाटा दे बुजिबाय आं ओमफ्राय धोरोमबिर अफिसियेल ओरैनो नोंनि भबेन बसुमतारी कमेन्ट्सखौ मोनसेबो फरायाखै नै दासो मा कमेन्ट नै दा दहाय मोनसेल' मोनबाय ओमफ्राय गैया माथो कमेन्ट फैनायखौ मानो फराया जानांगौ दे धोरोमबिर मानो बिदि एक्सट्रा बेरेखा सानो नोंलाय आंखौलाय ओमफ्राय एमआरडि अन होनदो ओमफ्राय डिग्रेसना सफारि बिलाइ जादो सफारिखौनो नुवा बेहाय जों थानायाव बाजारावसो फिथाइखौ नुगोन दंफांखौनो नुवा दियाखै ओमफ्राय एमआरडि एच बसुमतारी फरक मिट करियार कर' रेबेला गै औ आब' होनदों रेबेला औ आब' होनदों ओमफ्राय सिफुआ जोंहा थुत आब' मुलि जा नङाबा बारा जागोन ओहो जानांगोन र' मुलि जानायनि बारा हेबिट गैया मोजां मोनथारा आङो जि मोनामसोनाय मोनो ओमफ्राय जोंहा डिग्रेसना आगैया मानखो एलबि आलायनांगौ मा होनखो लायनांगौबा जायाखैमोनना मोजां लिरलै आं बारा मोजां रोंलायलांला ओमफ्राय जोंहा एइचआ मा होनखो एमआरडि अफिसियेल जि काम लोगो जालायदो एइच आगै ओमफ्राय जोंहा धोरोमबिर अफिसियेल मोनब्रै खाम हरदों नोंखौ ब्लु होदोंमोन नालाय ब्लुखौथ' होदों आं नोंनो होनायालाय होमबाबो कामेन्टआ फैनांगौथ' ओमफ्राय एमआरडि अन होनदों ओमफ्राय एइच आगैया एमआरडि केसि हुआब ओमफ्राय एमआरडि अफिसियेल चेनेल डेड' मेरे भाई एइच ओमफ्राय डिग्रेसना गोबाव जाबाय नामासो होनदोंमोन नोंदेरलांदों आदसा नांदेरलांदों गोबाव जाबाय नामासो माया गोबाव जानो माया गोबाव जानो दे खिथालाय मोजां लिरबा थख' लिर ओमफ्राय जोंहा एइच बसुमतारिया एमआरडि डिडि प्रोफाइल चेन्ज करो प्रोफाइल चेन्ज करो नमस्कार ओमफ्राय डिग्रेसन एलबिया आदसा एलबिया फार्स्टआ 40निफ्राय होदोंमोन नामाथाय जायखिया बेबायदिनिफ्रायनो होदों बारा गोबाव जाखायाखै 33 मिनिट जादों आगै ओमफ्राय एमआरडि अन ओमफ्राय जोंहा टिना बर' ब्लगा बेबि साब खालामबाय आं आंनिखौबो साब खालामना हो होनदों लोगो जालायबायनो जोंहा टिना माबा बेबि टिनाया लोगो जाबायनो ओमफ्राय डिग्रेसना मानखो एमआरडि सापर्ट आइडिसो मेन आइडि नङा ओं मोनसेया सापर्टसो ओइच आगै मोनसेया सापर्ट आइडिसो ओमफ्राय मोनसेया मेनसो आरो ओहो जानोबो हानाय दे नायदो नायबानो मिन्थिगोन दे ओमफ्राय जोंहा सिफुआ मा होनखो आब' नोंना आनसाब जाजोब्बाय मा खालामबावनो आब' आदसा नोंनाल' जाया सिफुना जोंनाबो जायो बयनाबो जायो नोंनाबो आंनाबो बयनाबो जायो बेखौ आरो मा होनबावनो आरो आनसाब जानायखौ ओमफ्राय जोंहा प्रदीप बर' फैदों हेल' प्रदीप कैसे हो थेंक इउ मेरे एलबी में आने के लिए प्रदीप जी बिबारी सना होनदों जोंहा प्रदीप सना मा खबरहाय नोंहालाय ओमफ्राय थेंक इउ आंनि एलबियाव फैनायनि थाखाय आसा खालामो नोंथाङा आंनि एलबियाव जोबजासे थागोन होननानै ओमफ्राय एमआरडि अफिसियेल खाथिथार नामा एमआरडि दिदि एइच नहीं मुझे पसंद है मोजां मोनोनो बेहा मालाय बेखौनो एइच आगै ओमफ्राय एमजे ब्रह्म फेमिलि कुक अके जु अन दं दै दे नोंखौ फरायाबाबो जायोना एमजे आगै जोंहा टिनाया मा होनखो सिफु आंजोंबो लोगो जा टिना बर' आगै बियो जाग्रोनो रोङा नोङो जायखिजाया बिनि चेनेलाव थांनानै नोङो लोगो जाग्रो जानानै ओमफ्राय बियो नोंनो बेक खालामगोन दे गोदानसो नालाय ना बारा आइडिया मोनाखै बिसोरा उनाव लासै मोनलांगोन नों लोगो जाग्रो टिना बर' आगै ओमफ्राय डिग्रेसन अबाव बेबि
यालाय नुसै माथो अबाव बेबि यालाय नुवासै माथो बेबिखौ नुवाखै नोङो मोजां नाय ससमा गान मोजां नुवाखैबा ओमफ्राय MRD अफिसियेल चेनेल हेल' एच बसुमतारी आपका नीचे में है रे MRD दीदी एच बसुमतारी MRD दीदी उसको टू सेकेंड चैनल करो कर भी सकता है ना ओमफ्राय जोंहा बारहुंखाया थांगोन जोबजासे आच्छा थागोन जोबजासे थानांगोनबो दा ओमफ्राय प्रदीप बर' हेल' MRD इंडिया गेट गाइस इंडिया गेट गया था बारिश बहुत था ना आच्छा बहाबा बेरायनो थांदोंमोन नामा MRD आब' ओमफ्राय जोंहा डिग्रेसना आंबो जोबजासे थागोन अके थायोब्लाथ' जोबोद धन्यबाद आगै ओमफ्राय H बसुमतारिया MRD 1 प्लिज 50 ID देद' गमसार लाइक डन थैंक यू गमसार जी मेरी एलबी में आने के लिए थैंक यू सो मच और लाइक देने के लिए MRD ऑफिशियल चैनल हाँ यार बहुत बारिश आ रही है अच्छा आज ड्यूटी नहीं था MRD दीदी आपका गमसार ऑफिशियल पिबारी आं गारि सालायगासिनो र' अके गमसार मोजां सालाय मबाइलाव बारा गोसो होनाङा अनल' थाबाय था मोजां सालाय ओमफ्राय गमसार अन अके गमसार जी SB अफिसियेल ब्लग हेल' SB ब्लग आगै मा खबर थेंक इउ दे आंनि एलबियाव फैनायनि थाखाय दे रोजा साबायखर आरो लाइक होआखैबा लाइक होदो दे MRD ऑन रेबेल आई एम बैटिंग अबो ओके ऑन रही है रेबेल लीडर जी भागना मत दीदी को प्यार है तो ऑन रही है प्रदीप बोरो मी ऑफिस वर्क में था बहुत बारिश था अच्छा डिग्रेसन सिफुखौ साब खालामबाय रिटार्न हरनो होलाय आब' आच्छा लासैनो हरगोन दे सिफु जोंहा सिफु आगै डिग्रेसन फट'ग्राफाराबो नोंजों लोगो जाबायनो नोङो कमेन्ट चेक खालामनानै सम मोनोबा लं भिडिअ नायनानै रिटार्न खालामफिनदो दै ओमफ्राय सिफुआ मा होनखो बिदिनो हेल्प खालाम आब' अननानै देनां माइनारा जुमाय लुंजोबगोन आब' ए ओमफ्राय जोंहा टिना बर' ब्लग लोगो जादों आंजोंबो होनदों टिना बर'आ होनदों टिना आगै नोंसो जाग्रोनांगोन जाहैग्रो सिफुजों ओमफ्राय जे चेनेला मा होनखो हेल' नमस्कार होनदों खुलुमबाय आं दासो फैदोले एलबि न' गारि गाज्रि दामोन दे बेसे गोबाव जाखो एलबि होनाया आब'नो बारा गोबाव जायाखै जे 39 मिनिट जादो थेंक इउ जे चेनेल जोंहा आंनि एलबियाव फैनायनि थाखाय ओमफ्राय जोंहा SBया मा होनखो MRD यालाय सोर जालायखो बे एखेयानो बिथाङा मोननै चेनेल खालामसिगोन खोमा ओमफ्राय जोंहा MRDया मा होनखो मेबी बारिश से बिक गया अच्छा लोमजानाङाल' अखा सिनानै ओमफ्राय गोमसार अन अके गोमसार ओमफ्राय डिग्रेसन मैयानो कमेन्ट हरदोंमोन आं बिनो आरो दाबो हरबावबाय आच्छा एसे गोबाव नांगोनदां बिथांनो दे गोदानजों जाबजों सिफु जोंहा कमेन्टफोरखौ मोजां चेक खालामदो YT स्टुडिअ'आव थांनानै कमेन्ट चेक खालामदो सोर मा भिडिअ कमेन्ट हरदों होमबानो रोखा नुखायो ओमफ्राय भिडिअ थांनानै कमेन्ट रिटार्न खालामनायदो आरो दे मैयानो लोगो जानायमोननो जोंहा डिग्रेसन फट'ग्राफारा सिफु ओमफ्राय जोंहा गोमसारा H बसुमतारी आदै दहाय मानो एलबि होआखै जानोबा मा जानायमोन ओमफ्राय डिग्रेसना साबबो खालामबाय आच्छा ओमफ्राय SBया मा होनखो MRD जइन मी होनदों ओमफ्राय जोंहा जे चेनेला लाइक दान थेंक इउ लाइक होनायनि थाखाय जोंहा जे चेनेल आगै MRD अन गोमसार र' गारदावनि एसे बा थोद गारदावनानै आरो बोरै सालायनो नोंलाय
ओमफ्राय गोमसारा मानखो come join me come join new friend सोरबाफोर गोदान दंबा गोमसाजोंबो लोगो जादो जोंहा गोमसारा रिटार्न खालामगोन ओमफ्राय जोंहा प्रदीप बर' बिबारि सना come to दिल्ली कुल मौसुम बुजागोनहाय आङो थांबाथाय बुगोन आंखौ आबै मादैया थाङाहां एमादि अन सोंग्रोनांगोनसो आबै मादैनाव दे आ जाओ बोले तो जाएगा एमादि दीदी आ जाओ बोले तो जाएगा मत आओ बोले तो नहीं जाऊंगा ओमफ्राय गोमसार अफिसियेल खाथिसो रुमा बिश्वकर्मा फुजानि खरस लायफैदों आदसा दे ओमफ्राय बारहुंखा प्रडाक्सन प्रदीप बर' जइन जादो प्रदीपना चेनेल गैया आगै दे प्रदीप अननानै सापर्ट खालामना होदो दे गासैखौबो बर'जों बर'लाय गासिबो लोगो गोजासो दे बर' गोजासो ओमफ्राय जोंहा बारहुंखाया मानखौ दे अके होमबा चेनेल गैयाबा दे ओरैनो सापर्ट खालामजायो जेबो नङा खालामनानै हो जोंहा प्रदीप ओमफ्राय बिप्लब लाइक दान बिबारी ओके बिप्लब सिंहा लाइक देने के लिए और थैंक यू सो मच मेरे एलबी में आने के लिए संगीता टाई हाय संगीता जी कैसी हो स्वागत है आपको मेरे एलबी में थैंक यू सो मच मेरे एलबी में आने के लिए और लाइक देने के लिए थैंक यू सो मच ओमफ्राय गोमसार अफिसियेल 50 गाहाम गोमसार हालालै नोंजोंबो ओमफ्राय संगीता टाई आप कैसी हो नमस्ते मैं ठीक हूँ संगीता जी आप कैसी हो बोलिए ओमफ्राय सिफुआ मानखो जागोन दे आब' आं बारा रोङा आब' आदसा एलबियाव फैबाय थाबानो रोंगोन दे बयनिबो खोथा होननायखौल' मोजां खोनासंबानो जाबाय बे कमेन्ट हरनायाना सोरबा नोंजों लोगो जानायफ्राना नोंखौ नाम दाखिनानै बुङो आरोना नोङो मोजां नाय आरो ओमफ्राय जोंहा जे चेनेला सिफु लोगो जादो दे जे चेनेल नोङो सिफुजों आगोल लोगो जाहैग्रो थां आं नोंनो ब्लु होनि लोगो जाग्रो नोङो बेजों ओमफ्राय बियो उनाव नायनानै चेक खालामना रिटार्न खालामगोन दे नोंनो एलबियाव सानफ्रामबो फैखायो दे बियो आंनाव नङाबा बेलेगनावबाबो लोगो मोनखायो संगीता न्यू कम जो लोग नया है संगीता से फ्रेंड करिए ज्वाइन करिए लंग वीडियो देखिए सब लोग ओमफ्राय जे चेनेल ब्लु होबाय आं दे नै जोंहा मौसुमि सफैबाय हेलो मौसुमी मा खबर थैंक यू मौसुमी जी मेरे एलबी में आने के लिए थैंक यू सो मच लाइक नहीं दिया तो लाइक मारिए जबरदस्ती से भी ओमफ्राय जोंहा एमआरडी ऑफिशियल चैनल सिफु रिटर्न नहीं किया अच्छा एमआरडी दीदी धीरे धीरे हो जाएगा और बेचारा नया है ना ज़्यादा नहीं आता बोल रहा है संगीता ट्राई ऑन थैंक यू संगीता जी ऑन रहने के लिए जे चैनल ओके मौसुमी बी न्यू फ्रेंड कम प्लीज जो लोग नया है मौसुमी से भी फ्रेंड करिए मोजां बिबारी अच्छा मोजां जानांगौ दे मौसुमी बी ओमफ्राय बारहुंखा प्रोडक्शन जे चैनल खाम ओमफ्राय संगीता मुझे ज्वाइन करो आप सभी को रिटर्न मिलेगा वीडियो खाली कमेंट करो अच्छा जो लोग नया है संगीता टाई से वीडियो देख के कमेंट करिए बोला है आप लोगों को रिटर्न देगा बोल रहा है आप लोग सभी ज्वाइन करिए संगीता दीदी से संगीता दीदी मेरा एलबी रोज 6 PM में होता है रोज आ सकेगा आप नया फ्रेंड मिलेगा मेरे एलबी में आए तो ओमफ्राय संगीता न्यू फ्रेंड 4 ID से जो लोग का नया आईडी है एक्सचेंज करिए संगीता टाई से मौसुमी लाइक बुखोना होफैदो दे ओमफ्राय एमजे लोगो लाइक बुखोला नामा गोमसारा दिनै बुखोलान्दां मिन्थिखाबाय आं
ओमफ्राय जोंहा न्यू फ्रेंड काम मौसमी ने बुला रहा है जो लोग नया है फ्रेंड करिए ज्वाइन करिए। विप्लव सिन्हा बारहुंखा फुल WT को सब कर दिया रिटर्न दो। अच्छा वो अभी नहाने के लिए गया था फिर आए तो उसको बोल देगा मैं नई डिग्रेशन बारहुंखा फुल विप्लव सिन्हा बारहुंखा फुल वाइट को साफ कर दिया। अच्छा रिटर्न खालामदो हनै आगै ओमफ्राय मौसुमि लाइक डान ओके थैंक यू मौसुमि लाइक देने के लिए। डिग्रेशन गुबुन हारिफ्रा मेन आइडिजों साबखौनो खालामा आइडिजोंसो हरो मेन आइडियाव साब लाना। अच्छा संगीता ट्राई सब आईडी से साब मत करिए आईडी से और मेन आईडी से भी साब करके दीजिए। वो आईडी है ना वो पूरा अनसाफ हो जाता है इसलिए आप लोग भी मेन आईडी से साफ करके दीजिए। प्रदीप बर' सना मौसुमि मैया मोनायाव बोरायदो थाबनो खारबायना मौसुमि थाब खारथारदों नामा। ओमफ्राय विप्लव सिन्हा ओके विप्लव जी कैसे हो ठीक ठाक है ना कैसे चल रहा है हाल चाल। ओमफ्राय जे चेनेल सिफु लोगो खालामना फैबाय आंनो सिफु दंना गैया दंना सिफु लोगो जाना फैबायनो जोंहा जे चेनेला नोंजों बयबो आगोल लोगो जाहैयो दै नोंबो रिटार्न खालाम भिडिअ नायनानै सेस्था खालाम थाब रिटार्न हरनो दे। ओमफ्राय जोंहा मौसुमी बी संगीता प्लीज आप पहले कर दीजिए अभी बिजी हो। अच्छा ठीक है अभी मौसुमी बिजी है संगीता ताई दीदी आप पहले ज्वाइन करिए मौसुमी बी से आपको रिटर्न मिलेगा LB ख़त्म होने के बाद। और संगीता ताई ने क्या बोला प्रदीप जी काम प्रदीप जी ओनली सपोर्टिंग कर रहा है उसका चैनल नहीं है दीदी। MRD ऑफिशियल चैनल मौसुमी बोल के हंस रहा है MRD ने। ओमफ्राय मौसुमी प्रदीप बोराइजों उन्दुनायनि मजायानो बेलेगखा। अच्छा राइट। ओमफ्राय MRD दीदी अन ओमफ्राय सिफु अके जागोन दे आब' होनदों। संगीता MRD काम MRD से भी अब पहले ज्वाइन होना पड़ेगा संगीता दीदी जी। ओमफ्राय मौसुमी हाँ क्या हो रहा है संगीता कुकिंग काम डिग्रेशन सिफु आब' आंखौ बावनाङा दे सिफु आगै जोंहा डिग्रेसनखौ बावनाङानो रिटार्न खालामथारनांगौनो रिटार्न माने बयनोबो खालामथारनांगोन आरो। ओमफ्राय मानो होनोबा नोंखौबो अननानै खालामदोंना गोदान होननानै बयबो लोगो जाग्रोदों नोंबो रिटार्न खालामाबा बोरैथो जानोना। ओमफ्राय जोंहा MRD मौसुमी लगाव MRD दीदी का अच्छा दिल बहुत खुश है शायद ऐसा लग रहा है मेरे को। भाई संगीता क्या बोला पुत्र रामपाल जी काम कहाँ पुत्र देखा है दीदी आप। विप्लव सिन्हा संगीता रिटर्न दो फुल वॉच के साथ कमेंट दो। संगीता दीदी आपको साफ किया है हमारा वो विप्लव सिन्हा ने रिटर्न करिए फुल वॉच के साथ। भाई MRD ज्वाइन मत करो क्यों दीदी मौसुमी MRD आ जाओ। भाई संगीता ताई ने क्या बोला विप्लव जी मैंने आपको साफ कर दिया जब कहा तो अभी कर दिया फुल वॉच के साथ और कमेंट के साथ और सबके साथ। अच्छा सब के साथ कर दिया बोला और कुछ बाकी है क्या संगीता दीदी आप तो बोला है सब कर दिया बोल के। भाई MJ अमानखो अच्छा थैंक यू जोंहा MJ जी ऑन रहने के लिए। मौसुमी हाय हेलो MRD चैनल ऑफिशियल चैनल वाव। ओमफ्राय मौसुमी अमानखो MJ आब' सिरियास जादों हिमन्त मामाया मा होनदों खोनादों ना। ओमफ्राय डिग्रेसन मौसुमी आब' सिनायदों एसे सम बेस्थ जादों आंनो। ओमफ्राय प्रदीप मजा मौसुमी बा जि मजा नांफादों आरोना जोंहा प्रदीपखौबो मौसुमी
ओमफ्राय जोंहा प्रदीप मा होनो जोंहा हेमन्त मामायाथ' सिन्दुर लानो होदों नोंबोथ' सिन्दुर लानांसिगोनलै माबा अजा बोराय नुसिगोन तामोनखौ प्रदीप विप्लव सिंहा हेलो न्यू फ्रेंड्स कम नाम पुकारो विप्लव जो लोग नया है आपसे नाम पुकारो तब अच्छा होगा एमजे ओ एम आगै सिरियास जानोसै जोंहा एमजेनि लोगोखौ बोरायखौ बिदि थुना थांबा साख्रियाव खम जखर नुगोनलै बे ना मा होनो एमजे एकदम ड्रेस गाननायजों जाबजों गोजा सिन्दुर लानायजों फोथा फोननायजों बेरफावलायगोन बे बाला गोजाननिफ्रायनो ओमफ्राय अन दं होनदों एमजेआ अके ओमफ्राय एमआरडि अन अके मौसुमि बि प्रदीप मजा होनदों लागायदो मौसुमि बि एमआरडि ओमफ्राय बारहुंखा प्रडाक्सन एमजे ब्रह्म लोगो खालामगोन नामा आयौ सोंलायलायो नामा जायजों लोगो गैया थांदो लोगो जादो आरो सोंलायलायनांगौ आरो एमजे लोगो जागोन ना जायानो जोंहा हनै माबाजों बारहुंखाजों बारख्लाबहैनोसैनो नोंनि माबायाव थांनानै न'आव हमथानो हागोन ना हाया नोङो ओमफ्राय जोंहा मौसुमिया लागायदो लासै नै ओरैसे जालायबाय आरोना जोंहा मौसुमिया ओमफ्राय जोंहा एमआरडिया अन होनदों कमेंट करिए गाइस 10 आदमी है कमेंट नहीं आया मैं वेट कर रहा है आप लोगों को ओमफ्राय जोंहा बारहुंखाया मा होनखो सोंनांगौबो जायो आब' सोरबा गोसो जाया नालाय रावबो गोसो जायोआनो नङा खायफा लिंलायनोसो हाया आंखौ लिंबाथ' बारलायलायो आङो मै बारलायलायो ओमफ्राय आनसो जाजोबजायो ओमफ्राय प्रदीप बर' मौसुमि कन्टेक्ट नाम्बार सेन्ड खालाम नों खालामा नों हाबाब साबैसेनि नाम्बार बियो साबैसेखौ मोजां मोनो साबैसेखौ गोसो थोगोन नोङो प्रदीप ओमफ्राय साबैसेखौ गारगोन नोङो ओमफ्राय सोर सासेजों संसार जागोन देलाय खोन्था आंनो दानो एलबियाव ओमफ्राय जे चेनेल एमजे हेल' लोगो जानोबा फै एफडि खाम होनदों ओमफ्राय दिपाली गुड इभिनिं দিপালী মই তোমাক এটা কথা ক'ব মন গৈছোঁ তুমি ইমান শ্বৰ্টত চাই পেলাই ফ্ৰেণ্ড হৈছা লং ভিডিঅ' চাই দিব লাগে মইতো তোমাক লং ভিডিঅ' চাই দিম ন শ্বৰ্ট ভিডিঅ'ত মানে ফ্ৰেণ্ড হ'লে একদম ফ্ৰেণ্ড নোহোৱাই ভাল মানে এনেই আনচাপ হৈ যায় এনে লং ভিডিঅ' চোৱাবিলাকে এনে আনচাপ হ'বলৈ চান্স থাকে আকৌ তুমি আকৌ মোৰ লগত শ্বৰ্ট ভিডিঅ' চাই ফ্ৰেণ্ড কৰিছা দীপালীজি ओमफ्राय थेंक इउ दीपाली मोर एलबि रहा কাৰণে আৰু লাইক দিয়াৰ কাৰণে थेंक इउ दीपाली কি খবৰ আৰু তুমি কৰ হয় ओमफ्राय जोंहा मौसुमिया मा होनखो हौवाफ्रा सिन्दुर थुनांगौब्ला हाबा खनसे जाफिननो फैसा हरबा हामगौहाय मामा ना मा होनो औ मानोलाय डाबल हाबा जाफिनलायनानै सिन्दुर थुलायलायनाय बेलाय ओमफ्राय प्रदीपआ मा होनखो मौसुमि मा बुंखो सना होनदों ओमफ्राय जोंहा बिप्लबा बारहुंखा रिटार्न फुल वाच के साथ कमेंट दो बारहुंखा विप्लव ने फ्रेंड है आपसे रिटर्न करिए ओमफ्राय एमजेआ अके जे खालामगोन होनदों ओमफ्राय जोंहा एमजेआ खालामगोन दे होनदों लोगो खालामोनो बारहुंखा ओमफ्राय बारहुंखाया मा होनखो जे चेनेलखौ साब खालामबाय रिटार्न हरदो नङाबा भिडिअफोरानो स्टेटास गोजासो बेखौनो नायबाय ओमफ्राय मौसुमि हेमन्त मामाखौ होनदों आदसा औ माथो ओमफ्राय निउस होनदों आरोना जोंहा प्रदीपआ औ निउस जाबायथ' आरो माथा गैयालै बेना हेमन्त मामाया ओमफ्राय जोंहा एमआरडि अफिसियेल मजा मौसुमि বাহ আজি অলপ বেলেগ লাগিছে আকৌ এমআৰডিক আকৌ ওচৰতো থাকি আছে मौसुमि देखो लासै ओमफ्राय विप्लव सिंहा क्या हुआ है प्रदीप जी एमआरडी क्या हालचाल है अच्छा एमआरडी ने बहुत खुश है मुझे ऐसा लगा है उसका कमेंट थोड़ा अच्छा दिमाग से आ रहा है जोकिंग आ रहा है मौसुमि बि प्रदीपा बा आंखौ सना होनलायदोंथ' आरो नोंहा मा एकदम बिखा बिख्लो सुहाबलायथारबाय नामा मौसुमि सना होननायखाय ओमफ्राय विप्लव सिंहा प्रदीप ब्र सापर्ट मी प्लिज
प्रदीप का चैनल है नहीं ये बिप्लब जी ओमफ्राय मौसुमि बिबारि होनदों ओमफ्राय मौसुमिया एमआरडि होननानै मिनिबाय ओमफ्राय बारहुंखा प्रडाक्सन जे चेनेल हरबो भिडिअ नायना हरदो भिडिअ नायना होनदों जे चेनेल हरदो भिडिअ नायना मा नांद्ला होलाबायो बेयो बारहुंखा सिबलालाबायनानै लेदलालाबायनानै नांद्ला होयो बेयो गान्दलेदा ओमफ्राय प्रदीप बर' मौसुमि सना बुंनाङा बुंनाङा ना मा हा सना बुंनाङानो मौसुमि ओमफ्राय एमआरडि अन अच्छा मैं कब से दिख रहा है एमआरडी दीदी और प्रदीप इतना सामने सामने रहकर मैसेज दे रहे ओमफ्राय मौसुमि बि प्रदीप मोजां नांदोंनो ओमफ्राय बारहुंखा बारग्लुंला बायो आब' सम खामेन्टफ्रा औ नोंनाबाथाय आरोना नामानो बेनोबा आखायाथ' बारग्लुंगोन ना सोमोदलाबायो बे दंफांखौ हमनानै ओंखायनो नांद्लालाबायो नामा ओमफ्राय सिफुआ मानखो जोंहा माला साननाया जाफुंगोनथाय आब' आयौ साननाया मा सानदों नोंनालाय ना आरो बोराय सासे लाबावनो सानबाय ना बुरै लाबावनो सानबाय ना मा ना इउटुबनि बिखय दानो आरो सिमां नुथ'नाङाहाय जोंनिफ्राय सिनियरफोरनानो दाबो जेबो जायाखै जोंलाय गोदानसो नै एमआरडि अफिसियेल चेनेल अन ओमफ्राय मौसुमि हासराय ओमफ्राय जोंहा मौसुमि बि सिफु हाय होनहरदों ओमफ्राय बारहुंखा प्रडाक्सन बिराद इन्टारेस्ट नाङो आरोना नोङो ओमफ्राय जोंहा बिप्लब सिंहा बारहुंखा रिटार्न द फुल वाच के साथ कमेंट दो अच्छा विप्लव जी थोड़ा वेट करिए वो भी मिशन नहीं है ना इतना जल्द से रिटर्न देने के लिए जल्द से ले लो नहीं न, आपका वीडियो नहीं देखेगा वो जल्द से ले लो ना की बोलेगा हंडे अरे विप्लव वीडियो देखना पड़ेगा ना टाइम तो लगेगा ना नहीं तो कैसे रिटर्न देगा आपको इतना जल्द से रिटर्न मांगता है एमआरडी ऑन ओमफ्राय मौसुमि मा जाखो बेलाय एमआरडी चेनेल वाव खुसि आरो विप्लव सिंहा जी क्या हंस रहा है क्या टेंगटेरे बोल के एमआरडी हाँ आज का दिल बहुत खुश है शायद एमआरडी दीदी का है ना ओमफ्राय मौसुमि बिबारि आं सासे लाबावगोनहाय लाजायो दे नोंहा जेबो नङा दाबो माने गोख्रोङानो दं नङा गोख्रोङानो बारहुंखा फैबाबो नोंखौ सिमब्रे लांनो हानाय नङा बाला ओमफ्राय जोंहा मौसुमि बिया मा जाखो बेलाय गेट थाङा मा थाङा सिनायासै आं मौसुमि एमआरडी अन विप्लव सिंहा ये क्या है मालूम नहीं है मुझे ओमफ्राय डिग्रेसन हामा आब' मावसु हामानो मौसुमि मा लिरलादों नायदों नोङो ओमफ्राय मौसुमि आव होननानै नायबाय आरोना ओमफ्राय रेबेल लिडार आंनाबो मालानि समफोराव मोखां महर मोनगोनथाय साननायफ्रा आब' गायदे साननायाथ' एकदम सोरगोनि हाथरखिखौनो थुख्लायनो हाखाया आंनाबोथ' खिन्थु जाफुंजायासो रेबेलागै मिथिबाय ओमफ्राय विप्लव सिंहा क्या है ये विप्लव आइसक्रीम है क्या ना पैकेट का पानी है जे चेनेल बारहुंखा लोगो जाना फैबाय आं फैबाय दे आंबो होनदों आरो जे चेनेल लोगो जानानै बारहुंखा जे चेनेल आगैया लोगो जाना फैबायनो नोंजों लोगो खालामलायदो दे ओमफ्राय जोङो आरबि मिक्सार बय आच्छा खुलुमबाय आगै नोंथांनिसिम मा खबर ओमफ्राय थेंक इउ आंनि बेयाव फैनायनि थाखाय आरबि मिक्सार बय ओमफ्राय लाइक होदोंब्ला थेंक इउ आगै नोंथांनिसिम ओमफ्राय बारहुंखाया मानखो थेंक इउ जे चेनेल मौसुमि ओइ दे हामो हामैनि खोथायानो गैया बेयाव हिमन्त मामायानो हामनायखौ खालामदोंबा ना मौसुमि ओमफ्राय सिफुआ मा होनखो दिनै मा ओंख्रि जागोन आब' ओंख्रिया जोंना बान्दा कबि दं आलु दं ओमफ्राय मा होनो मैफ्राय दं ओमफ्राय विप्लव क्या है विप्लव ये प्रदीप बर' मौसुमि आंखौ रागा जोंदों कन्टेक्ट नाम्बार हरा बालनि
मौसुमि नोंखौ रागा जोंदोंनो कन्टेक्ट नाम्बार हरैनि ओमफ्राय कीर्ति एक्टिव लका हाय दीदी हाय कृति जी कैसी हो मेरे एलबी में आपको स्वागत है थैंक यू मेरे एलबी में आने के लिए कृति जी कैसे हो आपका हालचाल लाइक डन थैंक यू लाइक देने के लिए कीर्ति जी कहाँ से हो कीर्ति जी आप एमआरडिया मा होनखो जोंहा बहा दों बाखि लोगोफोरा जानो बेरफुजोब्बाय बिसिना फैनो हाला थाबायबोनो हालानो बेरजोब्बाय बेरफुबाय एमजेआ मा होनखो जे चेनेल खालामबाय प्लिज रिटार्न होदों जे चेनेल खालामबायनो दै ओमफ्राय जोंहा डिग्रेसना साथाम ससे गोलैयो सासेयाव बा रोंसोगौ आरो नोंबो ओमफ्राय एमजेआ ऑन दं ओके कीर्ति सपोर्ट अच्छा जो नया है हमारा कीर्ति से भी ज्वाइन करिए ओमफ्राय कीर्ति ऑन थैंक यू कीर्ति ऑन रहने के लिए जे चेनेल मौसुमि सानैल' साना मौसुमि सानैल' साना बोरैथो सानो होमबा ओमफ्राय प्रदीपआ लोगोसे प्रदीप बर' लोगोसे बिबारियाबो रागा जोंदो आं रावखौबो जोङालै प्रदीप आंना रावानो बिदिनो खाब्रां खाथां आरबि मिक्सार गोदान दंबा फै लोगो जानो औ एथ' नोंनि खाथियाव दं खोमा कीर्ति अब आरबी मिक्सर से ज्वाइन कर सकता है न्यू है तो ओमफ्राय सपोर्ट ठीक है कीर्ति जी नाम पुकारिए आपके लिए कौन नया है नाम पुकारिए न्यू फ्रेंड्स प्लीज ज्वाइन मी कीर्ति बोल रहा है ओमफ्राय मौसुमिया प्रदीप मानो नाम्बारखौ गोसो थोजागोनबो आंजों बाल नाम्बारखौ मानोनो प्रदीप गोसो थोजागोननो नोङो गोसो थोजानोथ' लुबैगासिनो मौसुमि ओंखायनोथ' नाम्बार बिदोरा ओमफ्राय जोंहा प्रदीप बर'आ बिबारि दो संसार जागोन नायदो ओमफ्राय बेलेगा सोब टाइम पास नामा ओमफ्राय जोंहा लेभेल लिडारा आब' मौसुमिया खिनु ओंखारबायदां नंगौ नामा मौसुमि ओमफ्राय जोंहा मौसुमिया जे चेनेल आंजोंबो लोगो गैया नामा होनदों ओमफ्राय गोमसारा माया इसोर रुम मोनहैबाय नामा ओमफ्राय एमआरडि अन होनदों ओमफ्राय गोमसारा मौसुमि सना जिउ आइ लाभ इउ होनदों बा ओमफ्राय जोंहा जे चेनेला मौसुमि सानैल' साबा स' लाबोलाय ओमफ्राय कीर्ति ऑन थैंक यू कीर्ति जी ऑन रहने के लिए आरबी मिक्सारा मानखो दा आंनि एलबियाव फै अल गाइसमोन 9 PM अके 9 PM आवबा थांनो हायो दे अके आरबि आगै ओमफ्राय एमआरडि चेनेला मानखो गोमसार फाग्ला होनदों नै जालायबाय बिसा फाग्ला फाग्लि जालायदो लासै ओमफ्राय मौसुमिया हेमन्त मामानि जै मौसुमि आरो प्रदीपनि जै ओमफ्राय डिग्रेसन मावसुखौ होनदों ओमफ्राय कीर्तिया प्लिज ज्वाइन मी नाम पुकारो कीर्ति जी आपके लिए कौन न्यू है नाम पुकारिए गोमसार अफिसियेल बाल आं सिन्दुर फोनलालै बाल मौसुमि बिबारि सनानो फोनाबावगोन नोङो सादु बोरायबायदि नुलायखागोन दां नोंखौबो बाला एकदम नामा ओमफ्राय कीर्ति निउ खाम ओमफ्राय आरबिया मानखो कृति जी ज्वाइन करो पक्का रिटर्न मिलेगा कृति जी आपको अब आरबिक्स जालाय लांला आंना आरबी मिक्स बॉयज से आप ज्वाइन करिए आपको पक्का रिटर्न मिलेगा ओमफ्राय मौसुमि गोमसार फाम्फार दामफार ना फाम्फार मौसुमि दामफार ना फाम्फार ओमफ्राय बारहुंखाया आरबि मिक्सार आं दं होनदों दे लोगो जालाय ओमफ्राय गोमसारा कीर्ति आइ लाभ इउ हौवासो खोमालै बारा एदाव जालाबाया गोदानफोरखौ मिथिखा दुब्लि जागोनबो गोमसार ओमफ्राय जे चेनेल मौसुमि लोगो दंना आंजों ओमफ्राय आरबिया मानखो दे खालाम आं बे खालामगोन होनदों ओमफ्राय मौसुमिया कीर्ति काम ओमफ्राय गोमसारा मानखो मौसुमि आं जाला मा जालायलायै जाखो ओमफ्राय कीर्ति ऑन कीर्ति आपको सभी बुला रहा है फ्रेंड होने के लिए आप पहले फ्रेंड करिए जाओ ओमफ्राय जोंहा न्यू फ्रेंड प्लीज ज्वाइन मी कीर्ति बोल रहा है ओमफ्राय एमआरडि ऑन गोमसारा मा
नि सिन्दुर फोननो बे बाल मामायाबो आं बाराबा बुगोनसो बिखौनो हागोन आरो नोङो जेल खानायाव थानांगोन नोङो बाला रुथि ओंखाम जानांगोन नों रुथि ओमफ्राय मौसुमिया गोमसार फाग्ला फाम सोना फैलायबाय बिगुरा ओमफ्राय सिफुआ आब'हाय आङो मोनसे गेदेर प्रब्लेम जाबाय नङासि आब' दे खोन्थालाय मा प्रब्लेम जाखो सिफु ओमफ्राय कीर्तिया मा होनखो मौसुमि प्लिज जइन मी उल्थासो लेंहरबाय थायो बेहा MRD आरबी 5 नहीं दिया आरबीया 5 नहीं दिया बोला MRD ने 5 दिया है शायद आपको भाई कृति गमसा प्लीज ज्वाइन मी कृति जी आप पहले ज्वाइन करिए वो लोग LB से निकल नहीं सकता है आपको रिटर्न मिलेगा LB खत्म होने के बाद कृति जी ओमफ्राय सिफु लोगो खालामदे आरबी आगै नोंसो फार्स्ट जाग्रोनांगोन नों जाग्रो दे इयो रिटार्न खालामगोन ओमफ्राय मौसुमि कृति काम बेक टु बेक ओमफ्राय गोमसार अफिसियेल मौसुमि आं गारि सालायनांगौ बा गंसेल' गारबावबाय बा ओमफ्राय कृति MRD प्लिज जइन मी हाब खालि लेंहरोल' बेना ओमफ्राय कृति आरबी मिक्सार प्लिज जइन मी ओमफ्राय MJ अन फै फ्रेन्ड बिजि होनदों अके ओमफ्राय कृति सिफु प्लिज जइन मी ओमफ्राय आरबी मिक्सार जइन करो रिटार्न लो गोमसार कृति ओके आई एम फुल सपोर्ट बाट लंग भिडिअ फुल व्हाट्सएप मी प्रदीपा मानखो आं दानिसो मा होनो बुजिबाय दे कन्टेक्ट नाम्बार बिनाय मानि मोजां मोननोसो कन्टेक्ट नाम्बार बिनाय जायो अल फ्रेन्ड रिकुवेस्ट गाज्रि दामोन बिबारि आरो मौसुमि नोंसोर सानैनियाव कन्टेक्ट नाम्बार बिदोंमोन सरिहाय जोङो जकिंसो खालामदोंलै माबा प्रदीप बुजि एसे सना जकिंसो खालामो जोङो बिरादनो मिथिबायना गाज्रि मोननाङा दे ओमफ्राय कृति निउ फ्रेन्ड प्लिज जइन मी रिटार्न सियर ओमफ्राय जोंहा गोमसारा घन्टा जेलावसो मोजां बाल मोजां नोङो दुगैनो लोबनो मोना मा मोना रुथि गांसे दालि एसे खुरैसे मोनलोंबाथाय गैला नोङो सेथेब ओमफ्राय MRD अन ओमफ्राय प्रदीपा आं फैला नोंसोरनि LB आव मी अके गुड बाय बिबारि एन्ड मौसुमि गुड बाय आयु बिदि जायो आरो बिदि जायाथ' प्रदीप थै बिदिखि जायो आरो ओरैनोसो एदावदों जोङो ओमफ्राय कृति अन ओमफ्राय MRD प्रदीप होनना मिनिबाय MRD दीदी उसको समझाओ वो हमारी बात को समझ पे नहीं आता जोकिंग कर रहे ना हम उसको वो हार्ट टचिंग कर रहे MRD दीदी समझाओ उसको पकड़ के आरबी मिक्सार MRD दीदी जी टाइम नहीं मिला दीदी जी होनदों ओमफ्राय कृतिया प्रदीप प्लिज जइन मी ओमफ्राय मौसुमि प्रदीप होनना मिनिबाय मा होनबावगोन दे ओमफ्राय सिफुआ जोंहा माथु आंना नामा मामा सु होनांसिगोन दं गेजेरावलाय नु माथु जेबो नङा दे नोङो माखौ मोजां मोनो बेखौ लाबानो जाबाय आरो जेबो नङा ओरैनोसो एदावदों ना नोंखौलाय जेबो नङा दे सिफु ओमफ्राय जोंहा आरबी मिक्सारा MRD आब' दा हरगोन दे होनदों ओमफ्राय जोंहा आरबी मिक्सारा मोनखो सिफु लोगो खालाम दे नोंसो खालामग्रोनांगोनलै आरबी आगै ओमफ्राय कृति निउ खाम ओमफ्राय मौसुमिया मा होनदों बिबारि हनै सिफुआ जों जकिं खालामनायखौनो गाज्रि मोनबायसो औहाय ओंखायनो दानियाबा मानसि नायै मानसि नायनानैसो जकिं खालामदो दै एसे माने सिरियासलि लाग्रा मानसिबो थायो नालाय प्रदीप सरि दे ओमफ्राय सिफु सरि ओमफ्राय जोंना धेमालि खालामनाया बारा जादों खोमा सरि ओइ मौसुमि सरि बिहरद' ओमफ्राय जोंहा MRD अन होनदों ओमफ्राय आरबी मिक्सा मानखो कृति जइन कर दिया है चेक करो कृति जी आपको जॉइन किया है आरबी ने ओमफ्राय गोमसारा कृति साबधान कमेन्ट चेक प्लिज रिटार्न मी ओमफ्राय डिग्रेसन हामा होनदों हामाथ' आरोना प्रदीप थांबाय नामा मानोथो बिदि जाखोनो एदावदोंसो जोङो हिन्जावफोरनि खुगा नालाय बारा ब्रे ब्रें ब्र' होनफ्लाङो आरो
आब' सिफु गाज्रि मोननाङा माखौलाय मोनखो गाज्रिनो ओरैनो एदावलायोसो जोङो ओमफ्राय कृतिजी गोमसार दान चेक करो ओमफ्राय मौसुमि बि गेम अभार मौसुमि नोङो दासो आधा घन्टानि उनाव फैनानै नोङो साला रावबो थाब फैयाखै जायखिजाया आब' एमारदिल' फार्स्ट फैदों ओमफ्राय बाद बाखिया उनावसो आं मानिया गोमसार अफिसियेल कृति आखा निनि कानाडा मा होनखो ओमफ्राय मौसुमि बिया प्रदीप सरि होनदों प्रदीप सरि दै आंनिफ्रायबो प्रदीप सरि होनगोनसो दा बाराबा प्रदीप माबा मौसुमि गानखौ लिरहरदो दे ओमफ्राय सिफुआ जोंहा जेबो नङा आब' नों धेमालिसो खालामो सिफु मानो बुजिया नोंसोरलाय ओमफ्राय आरबिया मानखो एलबियाव बिदि दावराव जायोबा बायोलां थांसै आंनो दावराव जायाखैलै माबा आरबि ओरैनो जकिं एदावलायदोंसो ओमफ्राय जोंहा कृतिया मानखो येस ब्रादार माय कर्नाटका अच्छा कर्नाटका कृतिजी क्लिं क्लां कृतिजी जस्ट फानी ओके ओमफ्राय आरबि मिक्स कृतिजी रिटार्न करो कृतिजी रिटार्न प्लिज आरबि मिक्सार बय जास्ट नाउ ओमफ्राय जोंहा मौसुमिया सिफु सरि होनदोंमोन सिफु सरि मा जाबावगोन मौसुमि ओमफ्राय जोंहा बिरबाय बरगयारि फैदों लाइक दान होनदों बिरबाय बरगयारि लाइक दान थेंक इउ लाइक होनायनि थाखाय ओके कृतिजी आई विल ब्लू ओमफ्राय जोंहा सिफुआ गोमसारा मानखो ओके आखा नानु चेक मार्टिनि मा रोङो बाल गोमसारालाय ओमफ्राय सिफुआ मानखो आंबो ओरैनोसो बुंदों आब' आच्छा दे ओरैनो बुंदोंबालाय बुजिदोंबालाय मोजां प्रदीप थांबाय नामा दे कमेन्ट हरदो दे प्रदीप थाङाखैबा ओमफ्राय बिरबाय बरगयारि लाइक दान थेंक इउ आगै लाइक होनायनि थाखाय थेंक इउ स' माच ओमफ्राय एमारदिया निउ फ्रेन्ड काम टेन आइडिसे ओमफ्राय डिग्रेसन सरि आब' सिफु ओरैनोसो डाइलग मारियो जों बयबो होनदों र' बेथ' मानिबाय जोंहा प्रदीपासो थांमारबाय नामाथाय आइ प्रदीप हेल' टेस्टिं प्रदीप जी ओमफ्राय सिफुआ गाज्रि दा मोनसै दे मोना जों गाज्रि मोनग्रा मानसि नङा सिफु ओमफ्राय जोंहा मौसुमिया सिफु एन्ट्रेस्ट खालामनांगौ होनदों आरो जोङो एन्ट्रेस्ट खालामोना एलबिखौ ओंखायनो मानसिफ्रा गाज्रि मोनो जोंखौ एन्ट्रेस्ट खालामनायखौनो सानफ्रामबो मा मोनसे खोथाखौनो रायलायबाय थादों ना मौसुमि लोगो जाफैदो मा ओंख्रि खबर मा बेफोरखौलाय ना माला गेजेर लागाव होखावनांगौ आरो ओमफ्राय जोंहा गोमसारा कृति आखा एनु सामाचारा हैद फाग्ला मा रोङोब्रा नोंलाय गिथाव बाथावलाय बहानि मानसिफोरजों ओमफ्राय कृति निउ फ्रेन्ड प्लिज जइन मी अक्षु पटाका हर महादेव राम अक्षु पटाका कैसे हो थैंक यू मेरी एलबी में आने के लिए अक्षु पटाका जी और लाइक नहीं दिया तो लाइक दीजिए अक्षु जी एमआरडी ऑन ओमफ्राय अक्षु जी हंस रहा है हा बोल के ओमफ्राय आरबी मिक्सर कृति जी रिटर्न करो ओमफ्राय गोमसार अफिसियेल सिफु खिफि थुइस फुस होनदों आरोना जायाहाय गोमसार नोंजोंबो ब्रेंब्र' हिन्जावफोर बायदि साला ओमफ्राय जोंहा अक्षु सभी को राम ओके राम अक्षु जी ओमफ्राय मौसुमि राधे ओमफ्राय अक्षु जी लाइक देन थैंक यू लाइक देने के लिए अक्षु जी ओमफ्राय गोमसारा कृति आखा उथा आइथ' निनि फसाना मिसा जाखो गोमसार नोंनि रावालाय बारहुंखा हामा होनदों हामा निथुमनि ब्रह्म अफिसियेल आहाम मोनफैदों आरोना थेंक इउ निथुमनि आंनि एलबियाव फैनायनि थाखाय आरो लाइक होदो दे थेंक इउ होनोसां अक्षु जी कैसे हो सभी मैं ठीक हूँ अक्षु जी और आप भी ठीक है साइड ओमफ्राय जोंहा डिग्रेसना आखा एन सामारासो होनोब्रा आच्छा आखा एन सामारासो होनोब्रा आच्छा बिदिसो आरो नोंबो रोङो आरोना बा ओमफ्राय जोंहा सिफुआ अके सरि होनदों
गेम अभार बा सिफुआबो माथो निउनो जोबथा दे जेबो नङा दे अके ओमफ्राय एमारडिया अन होनदों ओमफ्राय मौसुमिया जोंहा गोमसार गुन्दा लिडार होनदों ओमफ्राय कृति आरबी दान चेक करो ओमफ्राय निथुमनि लाइक दान थेंक यू निथुमनि लाइक देने के लिए ओमफ्राय मौसुमि निथुमनि लागाव गेजेर होनदों ओमफ्राय जोंहा गोमसारा गारि सालायबाय र' ओमफ्राय गोमसार अन आक्सु राम आक्सुजी ओमफ्राय निथुमनि मौसुमि गोमसारखौ हाबा लादो बयजों बय नामा ओमफ्राय एमारडि अन ओमफ्राय आक्सु नार्जारी बहन गाना सुनने आए आपका अच्छा गान लिख के दीजिए मैं थोड़ा गा के दूंगा ज़्यादा नहीं आता है अक्षु जी हंस रहा है ना अक्षु जी ठीक है कभी आपका एलबी में जाऊंगी मैं आप भी गाना सुना के देना पड़ेगा मेरे को ओके ना कृति गमसार सुपर कनाडा ब्रादर ठाकू थैंक यू सो मच अच्छा गमसार सुपर कनाडा ब्रदर थैंक यू सो मच अच्छा कनाडा है कृति ने थैंक यू कृति कनाडा जी निथुमनि मा गिदिंखो लागाव होनदों आरोना एमजिया मानखो अन दं अके कृति निथुमनि प्लिज जइन मी ओमफ्राय मौसुमि हेलो डियार माइ एन्ड हिप इउ हेभ एनि मानि अन माइ मौसुमि मा जाबावगोन बेलाय किस मी लाइक दान बि अके किस मी ओमफ्राय निथुमनि कृतिका ओमफ्राय कृतिने एमजे ब्रह्म प्लिज जइन मी एमआरडि अन ओमफ्राय अक्सु हरे कृष्णा वो गाना कैसे था मेरे को याद में नहीं आया ओमफ्राय मौसुमी ने हाजरा है ओमफ्राय कृति ने प्लीज फ्रेंड एक्स्ट्रा आईडी से साथ जॉइन मी प्लीज ओमफ्राय वीडियो गामर लाइक डन थैंक यू वीडियो गामर जी लाइक देने के लिए थैंक यू मेरे एलपी में आने के लिए बाबूजी कैसे हो कैसे हालचाल चल रहा है आपका मौसुमी बोरगारी लाइक डन थैंक यू मौसुमी जी स्वीट गर्ल लाइक डन ओमफ्राय कृति एक्टिव क्रिएटिव वीडियो प्लीज ज्वाइन मी कभी आप भी ज्वाइन किया करो कृति जी ओमफ्राय मनोरमा रन्दैमारी लाइक दान थैंक यू बाबू कृति निउ खाम प्लिज स्वीट प्लीज ज्वाइन मी कृति बुलाराय ओमफ्राय रुम दैमारी लाइक दान थैंक यू बाबू ओमफ्राय नै ओरैसै सनाफोर लाइक दान थैंक यू कृति ज्वाइन मी प्लिज रोमा दैमारी लाइक दान थैंक यू बाबू एमबी गैला आंना सारनो आच्छा जोंहा सिफुआ मानखो लोगोफोरा मा ओंख्रि संखो जाखो लोगोफोर खोन्थालाय होनदों आरो दे सोर ओंख्रि संखोनो जाखोनो खोन्थाहरनो थिनदों जोंहा दाबो सङाखैनो सिफु आगै ओमफ्राय कृति अन थैंक यू कृति जी अन रहने के लिए ओमफ्राय नाइस दैमारी लाइक डन थैंक यू नाइस दैमारी जी सपोर्ट गर्ल थैंक यू लाइक देने के लिए कृति जी सपोर्ट कृति जी आप भी ज्वाइन किया करो जो लोग आपसे नया है न्यू है डिग्रेशन डिग्रेशन क्या है ये कृति जी क्या लिख रहा है उसको देखो थोड़ा कृति जी डिग्रेशन फोटोग्राफर ने क्या लिखा है ट्रांसलेट मी ये कनाडा का लिखा हुआ है शायद ओमफ्राय डिग्रेशन लगाव होनदों आरो ना मा होनाय जाखो बेलाय ओमफ्राय कृति न्यू फ्रेंड्स प्लिज जइन मी रिटर्न श्योर ओमफ्राय बिउटी गर्ल लाइक डन थैंक यू बिउटी गर्ल लाइक देने के लिए
डेजी भाभी लाइक डन थैंक यू डेजी जी लाइक देने के लिए डिग्रेशन हाय आई एम कर्नाटका कृति ने बोला है कर्नाटका से ओमफ्राय मौसुमी एच आगै ओ भागैया साइड नहीं है अभी तक ओमफ्राय एमआरडी 10 लाइक दिया ओके दीदी थैंक यू सो मच ओमफ्राय बारहुंखा मा सिरि जाजोबखो खामायनानै फैयाखैबा सिरि जादोंथ' आरो एम बर' ब्लक मा ओंख्रि संथ'वाखै आगै संगोनसो र' लासै संगोन जागोन मा खबर एम बर' आगै ओमफ्राय थेंक इउ आंनि एलबियाव फैनायनि थाखाय एम बर' आगै सना ओमफ्राय जोंहा डिग्रेसन उच एमआरडी अन थेंक यू नाइस लाइक टाइम थेंक यू एम बर' आगै ओमफ्राय एमआरडी अन अके एमआरडी एमबी आईडी है क्या सोरखौ होनदों आब' अन थेंक यू आईडी जों लाइक हरजोब्बाय आंनो अके मौसुमि ओमफ्राय आबै मादैया मा होनदों आं बुजियाखै एमबी आईडी है क्या सोरखौ होनखो सोरखौ सोंखो ओमफ्राय एमआरडी अन क्रिटि डिग्रेसन कानाडा टाइपिंग सुपार तुमा कहाँ से ब्रादार कहाँ से हो ओमफ्राय गोमसार अन होनदों बा डिग्रेसन नोंखौ मालाय एकदम माबा हरलायथारबाय सुपार होनलायबाय मालाय क्रिटिया सुपार मौसुमि अन गोमसार अन क्रिटिकाम मौसुमि बी क्रिटिकाम आपको बुला रहा है जाग्रोहैदो मौसुमि नोंहा फैनाय नङा बियो लेंहरोल' कानाडानिसोनो कानाडानि हिन्दी रोङानदां बारा क्रिटि सपोर्ट क्रिटि मौसुमी से ज्वाइन करिए क्रिटि जी क्रिटि ओमफ्राय एमजे फेमिली अन हरे हरे कृष्णा शंभु एमजे अन जाय थांदों बाय होनलांबानो जाबाय दे ओमफ्राय मा होनो दानियाथ' रावबो गैयाना क्रिटि मौसुमी डान प्लिज चेक करो रिटर्न मी प्लिज मौसुमी लोगो जाबाय खोमा हनै डिग्रेसन क्या दे रहा है क्रिटि जी
डिग्रेशन का मैसेज पढ़िए कृति जी। डिग्रेशन का डिग्रेशन आप हिंदी से रिप्लाई करो अक्का। अक्का कृति अक्का हिंदी ट्रांसलेट। मौसुमी ओके कृति थैंक यू। बारहुंखा लागाव होनदों ओमफ्राय कृति कृति जी हिंदी ट्रांसलेट हिंदी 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 ट्रांसलेट मी। थांजोब्बाय नामा सोरबा क्रिएटिव ब्लगा कानाडा हाथाया ब्रादार ओइ डिग्रेसन मा रोङोहाय नोंसोरलाय सयथिबो क्रिएटिव निउ काम एमजे फेमिलि अन लागाव आब' आं बुजियाखैहाय मा आका सेरि मा होननाय जायो बियो डिग्रेसन जायागारा माहा थायो नोंलाय माबा रोंलायलायनाय मोजां नामा होननायखौ बोरै लिरहरलाय हिन्दीनि डिग्रेसन आगै ओमफ्राय डिग्रेसना लागाव आब' होनदों ओमफ्राय एमजेआ मा भाषा हाय फ्रेन्ड कानाडा एमजे लोगो ओमफ्राय निथुमुनि लागाव होनदों आरोना निथुमुनि बहाबा सैमा आथिं बेरायना फैनानै लागाव जाफैलायदों आरोना नोङो निथुमुनि खैथायाव एलबि नोंहालाय होनदों जोंहा एमजेआ कानाडानो नाइनथायाव होगोन आरोना नोंनालाय मा सोलायबाय थायोहाय निथु डिग्रेशन प्लीज ज्वाइन मी प्लीज सपोर्ट मी ऑलरेडी ज्वाइन कर दिया आपको कृति जी आप रिटर्न करिए कमेंट चेक करके ओमफ्राय जोंहा जोनोम बस्ति फैदों हाय होनदोंहाय जोनोम जि मा खबरहाय मोजां ना माब्रै दं ओमफ्राय थेंक इउ आंनि एलबियाव फैनायनि थाखाय जोनोम जोंहा ओमफ्राय लाइक होदो दे आगै सना ओमफ्राय बाय फ्रेन्ड अके एमजे अके ओमफ्राय दुगैनि र' जालायबायलाय नोंहा जोनोम बास्ति मोजांथ' आब' आदसा दे मोजाङानो जानांगौ दे जोनोमा एलबि होआ नामा ओमफ्राय जोनोम बास्ति आदसा हरबाय आब' थेंक इउ जोनोम आगै लाइक हरनायनि थाखाय थाब फैबा लोगो मोनगौमोन नोङो जोनोम बास्ति आंनि एलबि होफेरथ'वाखै आदसा होफेराखै आरोना हो दे हो गोमसार अन आयु मासि गोमसार बोरो नोंनि बुखोग्रायालाय गोमसार बुखोग्राया गैला माथो बारहुंखा दं आदसा नोंथ' थाखानांगोन ना
मालाबा सम मोनबा होगोन र' आब'नो आदसा होदाव दे होबासो मोजां ना जोनोम बास्तिया होनदों आरोना बहानिमोनथाय जोंहा जोनोम बास्तिया ओमफ्राय जोंहा डिग्रेसना लागाव होनदों नोंनो लागायबाय थाथारदो दे माथो नों रिटार्न खालामाखैनो लोगो जाहरदो ना मा होनदों लोगो जाहरबायमोन नोङो कानाडाजों क्रिटिजों आं बाक्सानि आब' नोंलाय बहानिनो आदसा आङो गलाघाट डिस्ट्रिक्टनिसो जोनोम बास्ति आगै नोंसासो खाथि खाथिनि गोजाथारहाय आङो जोंहाल'सो सानै ना साथामल'सो गलाघाटथिंजायनो दंदां गोजान गोजानथार औ क्रिटि डिग्रेसन डान प्लिज चेक करो क्रिटि माबा डिग्रेसन थांबाय नामा दान खालामबायनो क्रिटिया क्रिटि डिग्रेसन दान प्लिज चेक करो ओमफ्राय जोनोम लोगो गैयाबा जाहनै क्रिटिजों ओमफ्राय मोजाङानो आब' गोजाननिजों बिदिनो खबर लालायनो गोथावथार जायो आब' गोथाव जायोना खाथिजों खाथि गोथाव जाया नामा जोनोम लोगो जाहोनो क्रिटिजों क्रिटि जी जन्म से भी फ्रेंड करिए ज्वाइन करिए क्रिटि जी जन्म जन्म से जन्म जन्म लोगो गैयाबा लोगो जागै क्रिटिजों आयु डिग्रेसन थैगोनहाय नोंखौबो मालाय आखरबो रोंबावोसो भाषाखौनो रोंबावोसो मा होननाय जाखो दे साबधान आका प्लिज चेक अच्छा कृति जी आका साबधान कमेंट चेक आका माने मा आब' नामा आका आना थैंक यू सो मच कृति जी ने बोला है आब' होननाय जायो आदसा माहा थायो नोंलाय खानादा रोंलायलायनाय डिग्रेसन डिग्रेसन आगै 39 लाख जानानै दङ 40 खालामफैलाय कृति अके बाय दिदी एन्ड ब्रादार अके कृति जी ओमफ्राय डिग्रेसन गोदान कर्नाटकायाव थायोमोन आदसा गोदो कर्नाटकायाव थायोमोन आब' आदसा बिनिखायनोथ' रोंदो नोङो साला रोंखोमानानै दो आरोना नोङो 40 खालामनानै होलाय डिग्रेसन आगै 39 लाख जानानै दङ डिग्रेसन मा लिरखो माबानि लिरनांगौब्रा इंलिसनि लिरनांगौ होमबा आंबो रोंगोन ना गोसोआ आइदै इमान सिं सादोंलै आंना अके गुड नाइट होनहरबाय आं बाल गुड नाइट दानो उन्दुगोन दा खथ्थ'लासो बाजारफ्रावबो थायो फैयो बियो 12था 12:30 गाहाम कृति नाइट 10 मेरी एलबी प्लिज कम सपोर्ट मी फ्रेंड्स
Kritiji, your language, I am understanding no. बिदिसो होनांसिगोन बे ओमफ्राय जेनेबा आं क्रिटिखौ साब खालामना कमेन्ट हरबाय खोन्थाहरदो आंखौबो साब खालामनो आच्छा जोंहा माबा डिग्रेसन खिथाहरलाय जोंहा बे माबायाबो जोंहा जोनोम आगैयाबो साब खालामबायनो रिटार्न खालामनो हो क्रिटिजि होनबावदोंब्रा क्रिटिखौसो होनदोंब्रानो क्रिटियानोथ' थाब उन्दुआ हनै एलबियावसो लेंहरबावबाय जोनोमा साब खालामबायनो जोंहा डिग्रेसन आगै खोन्थाना होलाय क्रिटिजि wait please wait ओमफ्राय दे डिग्रेसन लिरनानै खोन्थाहरदो जोनोमाबो माबाबायनो क्रिटिजि जन्म बस्ती ने आपको सावधान किया है आप कमेंट चेक करिए और रिटर्न करिए प्लीज जन्म बस्ती ने ओनली सपोर्ट मी प्लीज सिस्टर ओनली सपोर्ट ओके every day my will be coming Kritiji 6 p.m. okay only supporting बे डिग्रेसना मा जाखो बेलाय लिराखै नामा दाबो लिरना हर माबार ओके सिस्टार थैंक यू क्रिटिजी थैंक यू सो मच डिग्रेसन आगै मानोथो लिराखै बुजिया खोमा बियो ना बुजियो नामाथाय क्रिटिजी जन्म बस्ती ने आपको साफ किया है लॉन्ग वीडियो के साथ आप भी चेक करके रिटर्न करिए क्रिटिजी रिटर्न प्लीज जन्म बस्ती बिदिसो होनांगोन बे जुगे जुगे नि अनलायलायनायाव ओमफ्राय मनीषा मालो लाइक दान र' आं लाइक होनो फैदों आब' ओके मनीषा मालो जी थैंक यू मेरे एलबी में आने के लिए मनीषा जी और बहुत बहुत धन्यवाद आपको और लाइक देने के लिए थैंक यू सो मच मानसा जी नामा मोजांथार माथो मनीषा मालो लालो नै बिस्टि आगै जोंहा साबधान कमेन्ट चेक रिटार्न मी होनहरदो क्रिटिखौ होमबासो बुजिगोन बियो होमबा कानाडानिसोनो कानाडा गोमसार आहम गोमसार नोङो बहा बेरायहैयो जोनोम दान प्लिज चेक करो ओके चेक खालामदो जोंहा जोनोम आगै ओके क्रिटिजी थैंक यू सो मच जोनोम साबधान जोनोम दान प्लिज चेक करो ओमफ्राय दासो सफैदों नंगौ आरो जोनोम बास्ति ओके थांबायना जोनोम गोसो थोआ साननाया दाना बोरैबासो गलिलांबाय गोमसार अफिसियेल क्रिटि आका एलिडिया मा होनाय जायोब्रा गोमसार क्रिटि आका एलिडिया मालाय डिग्रेसनखौसो माबा एकदम जि मोजां होनो होनना सुपार होनलायहरबायहाय गोमसार आंबो थायोमोन बेंगालराव आच्छा रोङो आरोना नोंबो गोमसार दे रोङोबालाय मोजाङानो कर्नाटकानिबा होमबा तामिल नामा गोमसारना तामिल क्रिटि प्लीज कम मेरी एलबी 10 नाइट फ्रेंड सपोर्ट प्लीज ओके बाय ऑल ओके क्रिटि जी ओमफ्राय येस ब्रादार गोमसार इलारु नमस्कारा आका गोमसार मोजां खोनायो माथो इलारु नमस्कारा आका क्रिटि
ओमफ्राय ब्रिंपि मा होनखो बेलाय साबदान आब' आदसा अके आगै थेंक इउ आगै थेंक इउ ओमफ्राय गोमसारा फै सना नाना हाबां सुपार ब्रादार होनहरदों हनै कृतिया कृति सुपार ब्रादार रायलायबाय थादोहाय गोमसा दसे थाबाय थानायनि मोजां मोनदों खोमा अके बाय दहायनिफ्रायनो अके बाय होनगासिनो बे थांनो रोङाखै गावसोरनि राव होननायखाय कृति अके कृतिजी थेंक इउ सो माच बाय मानोदि बिदि जायो मानोदि बिदि डिग्रेसन आगै दे 800 खालामनानै होदो आंनिखौ फुरानो सोर दं अननोलाय खेबसे नामाकारम 800 मानि बारहुंखा प्रडाक्सन 800 मानि बारा नांलाथ' मासां जाखो आंना दहायथ' 69 जाखाबायमोन 70 थांबायमोन 770 थांबायमोन आरोना देबा लासै आरो सामफ्रामबो नङाना गाहा दावखोनो हानायखाय दुगाथार ना गाहा दावखोनो हानायखाय दुगा माराथार र' देनां नोंखौ जोंथिंजाय थांबाथाय ओंखाम जाहोहर आं जोंनि गलाघाटआव थांबाथाय $766 ल'सो दंखा देखायदों नङा दहाय बेसेबां थांबायमोन आरोना आन जाबाय आन 8था ना 9था जादों माने खोथाया मा जाबाय दिनै लोगो जानाया गाबोन आनजासिगोन गाबोन लोगो जानाया समफोर आनजासिगोन बिदि जागासिनो माने थायाखै मोनसेबो थाखायाखै आरो बेदर जाना फैबावगोनसो माथो आंनो आंखौ मदद खालामाबा नोंखौ दै गिलासेबो लोंहोहरा आं खामफ्लायबो होबावो आं नोंनो सोर थांखो थांजोब्बाय सालाफ्रा थाथेरखाया आरो आंनियावहाय सिंस' थांजोबखाबाय आइदै सोर दङ खामायनो हरदो दे मानोथो थांलाय फैलाय ओमफ्राय जोंहा मा फैखो दे अनडेभलपमेन्ट लाइक दान सोर जाखो बेबा थैंक यू अनडेभलपमेंट मेरे एलबी में आने के लिए थैंक यू सो मच कौन है मेरे को मालूम नहीं हुआ आईडी से आया है ना मेन आईडी से आया बोलिए कौन है थैंक यू लाइक देने के लिए थैंक यू सो मच
Sabdan. Oke, sub करने के लिए thank you so much. Di undevelopment thank you ji. ओमफ्राय गोमसार गोमसार नोङो जि हैखावगासिनो आरोना माने ओमफ्राय जोंहा गोमसारा आइया हाबाब जालायथारबाय गोमसारा एमादै फिसाया गोमसार आबो एमादैखौनो लादो नोङो थाखा दंहाय आबो एमादै लाबाला गोमसार नों सेकेन्ड लानो होनदों नालाय आरोबाव लागोन होनदों नालाय लाबावदो अनित वारी लाइक डन थैंक यू लाइक देने के लिए अनित वारी जी थैंक यू सो मच बा गोमसारा दिनै आइडिजों फैथारासै आरोना आंनियाव दे जागोन दे गोमसार दे आङो आइडिजों लाइक होनो हायाबाबो नोंनाव आङो लं हरोथ' मोनसे नङा मोनसे मावनानै होयोथ' गोमसार नोंनियाव दा गुसुं माबा हरगोन आरो मेसेज हरगोन आं गोमसार गोमसारा होखांबायना दा माबानिसोना बिक्रमनिसो खोमाना ओमफ्राय जोंहा एडमिट लाइक डन थैंक यू एडमिट जी लाइक देने के लिए थैंक यू सो मच अमित जी सब डन थैंक यू सब करने के लिए एडमिट जी गोमसार थांखो ना माखो खामानिबो हरा माथो सिरि जाबाय थाखो ना गैला थांबाय ब्लक डाबल 2 लाइक डन ओके आगै थैंक यू सो मच लाइक होनायनि थाखाय जोबोद धन्यबाद नोंथांनिसिम जोबोद मदद खालामनायनि थाखाय आगै सना मावजि गैखालाबो रावबो थांखाजाखाबाय ओमफ्राय डिग्रेसन ना मानखो MMB खौ साब खालामदो आब' अके नों खामानि हरनानै दोनदोंना आंना मा गो टु चेनेल देखायासैब्रा खामानि हरना दोनलाय नोङो आगै खालामगोन आं दा फुल भिडिअ नायना अके नो टेनसन रेबेल लिडार अन आयै साल्ला दासो फैनानै नोङो आगै अन जाफैलायो नोंनि लास्ट बाजाराव थांखाया रे आं र' नोङो आंखौ मदद खालामनो फैयाना रेबेल ओमफ्राय डिग्रेसना लाइक आयु साब खालाम हरफिनजोब्बाय आं हा साब खालाम हरजोब्बाय आंनो आच्छा अके थेंक इउ आगै थेंक इउ गाबोन नोङो 800 फुरा खालामना होनांगौ आंनो
साबबो हरबाय अके आगै थेंक इउ ओमफ्राय बुरजा लाइक खालामबाय अके मिन्थिदों दे आं थेंक इउ स' माच आगै ओमफ्राय जोंहा रेबेला मा होनखो आं साइकेलसो सालायदों मोनाब' साइकेल सालायबा अन हरनो हाया आरो बेलेगनाव बेरायना फैनानै रेबेला र' नोंनियाव आङो थांखाया र' ओमफ्राय डिग्रेसना आहाहा होननानै लागाव होनहरबाय आरोना रेबेल आगै रेबेलनावलाय मोनबेसे आइडि दङ सानैजों लोगो नांनानै 800 खालामना होदो गाबोन आंनो खुलुमहरलायलायबाय आं डिग्रेसन आगै नोंखौ गाबोन 800 खालामनानै हो ओमफ्राय जोंहा आंना आनसार जाया आख' आंना नाम्बार भेरिफिकेसन दंखायो आंनानो जायाबाथ' मोजां दे गाबोन थाल मोनगोन आङो जागोन ना जाया दिनै लोगो खालामनाया ना गाबोनानो जागोन दै ओमफ्राय गाबोन जानाया समबो थांगोन बिदि थांगासिनो खिन्थु नोंनिखौ मिन्थिथ'आ आङो र' ओमफ्राय बेलेगफोर आइडि हरनायफ्राथ' गासिबो थाखायाखै जाखाजोबदों होमबाबो लानांगौ नालाय लायो थागोन नामा सानो बारायगोन नामा सानो ओमफ्राय डिग्रि जोंहा रेबेला मानखो मोनथाम आब' आदसा दे नोङो दा गाबोन हर दे रेबेल आगै होमबा आं नोंनो मोननै हरगोन दे ओमफ्राय डिग्रेसन आगैनोबो हरगोन दे आङो मोननैल'खा आंना गैखाया ओमफ्राय डिग्रेसना जोंहा मानखो आंना आइडिया पासपर्ट बावजोब्बायलै आब' गाबोन लगिन खालामगोन र' लिरनानै दोननांगौ खैथासो दं दे जि सिनस्रि सादों आंना बेमारसो जाबाय नामाथाय दे आब' होनदों रेबेला जोंहा दे आगै दे जागोन दे मदद मोनबा मदद मोनगोन देनां गलाघाटफ्राव थांबा लेंहरनानै ओंखाम बोथिसे जाहोहरगोन आं ओमफ्राय डिग्रेसना एमआ आंनि फंबाय आदसा द' आं मिन्थिदों दे खालामगोन दे आङो नोङो आंखौ सोर सोरनि चेनेलजों खालामदों चेनेल दंना गैया नायदों आङो ओमफ्राय जायफोरना चेनेल दङ आं खालामना होदों दे साब खालामना होदों आङो डिग्रेसन आगै दहायनिया थाब दै ओमफ्राय जोंहा नानालै आब' सानस्रिया मा होनदोंथाय रेबेल आगैया नायनाला आब' आदसा नायनाला आब' सिनस्रिया होनदों आरोना ओं साननैसो जाबाय जि सादों नाथाय रमनो थानो हायै बायदि साथाराखै आरोना रम ओमफ्राय डिसेन्ट्रिबो जादों आंहा मिनिबाय आरोना ओमफ्राय जोंहा बिबि ब्लग आगै फैदों हेल' होनदों हेल' आगै मा खबर बिबि ब्लग थेंक इउ आंनि एलबियाव फैनायनि थाखाय आगै बिबि ब्लग सना मा खबर दे खोन्थाहरदो ओमफ्राय डिग्रेसना जोंहा मानखो र' दै ज' हम दै ज'नि फिथाइया गोदै जायोनो आदसा दै ज'नि फिथाइया गोदै जायो आदसा राइट ओमफ्राय जोंहा बिबि ब्लगआ लाइक दान होदों थेंक इउ लाइक होनायनि थाखाय जोंहा आगै थेंक इउ बिबि ब्लग आगै लाइक होनायनि थाखाय थेंक इउ स' माच डिग्रेसना धैर्य हम एफा थाब फिथाइ थाइबा माब्रै जानो आइथिया बेबो मोनसे आरोना ओमफ्राय सुरु खालामबायबा आरो ओमफ्राय बिबि ब्लगआ मानखो आब' सानफ्रामबो खामानि मावगासिनो आब' ओंखायनो गाज्रिसो आब' आदसा खामानिखौलाय जोंबो मावबाय थाखायो आगै ओरैनो थाखाया जोंबो थानायालाय जेबो नङा दे मोजां माव आरो ओमफ्राय रेबेला एबार नोंनि एलबियाव फुजाखौ फैग्रोनो थोनगोन आं आब' खेबस आङो फुजाखौ फार्स्ट लोगो खालामदों ओमफ्राय बियो आंखौ उनाव खालामदों
खालामनानै ओमफ्राय आंनाव खेबसेबो फैनाय नुवाखै आं फैयो गासिबो आंनाव दसे दसेबाबो फैयो खिन्थु फुजाखौ नुवाखै आं हायनामोन फैयो रेनुमोन फैयो सारामोन फैयो सोदोममोन फैयो नेहा सेहा आरो मौसुमि सौसुमि ओमफ्राय सोर दङ मयना ओमफ्राय रानि बिसोरबो फैजोबो आंनियाव ओमफ्राय बेखौल' नुफेराखै आङो ओमफ्राय অঞ্জুমণি বেষ্ট ব্লগ হাই বুলি কৈছে হাই অঞ্জুমণি কি খবৰ থেংক ইউ মোৰ এলবিত অহাৰ কাৰণে অঞ্জুমণি ভালনে খবৰ খাতি ओमफ्राय অঞ্জুমণি কি কৰিছা একো কোৱা নাই দেই অঞ্জুমণি মই কিবা কৰি আছো এলবি দি আছো এতিয়াহে আহিলানে সোনকালে আহিব লাগিছিলে আকৌ ओमफ्राय डिग्रेसना मा होनखो जोंहा गुड इभिनिं अनजुमनि ओमफ्राय डिग्रेसना नोंबो बिराद बुजि जायो आब' समल' सम मोनो आदसा नोंबो बिजि जायो आरोना आंथ' सानसे मानि फासथायाव सिखारो आङो फासथायाव सिखारनानै 6थायाव ओंखारो 6थानिफ्राय 3थानिफ्राय ओमफ्राय अनजुमनि काम বুলি কৈছে ओमफ्राय होनबाबो अन खालामना हेफाजाब होयो आंनो आচ্ছা बिदिनो जानांगौ दे ओमफ्राय बिबि ब्लग अनजुमनि काम বুলি কৈছে अनजुमनि তোমাক মাতিছে हाय बिबि বুলি কৈছে रदै आगैमोन बिक्स फोनदां माबायाव सिनस्रियाव जि सादों आरो देनां बुरिबाथ' रासिनसो जागोनदां অঞ্জুমনি ফ্ৰেণ্ড কৰি লোৱা আমাৰ বিবি ব্লগ লগত ओमफ्राय जोंहा फ्रेंड हो जाएगा मेरा ओमफ्राय आंबोसो लिरदोंमोन होनदों जोंहा दिदि ब्लगा दिदि आगैया ओमफ्राय जोंहा अनजुमनिया अके बिबि ओमफ्राय रेबेल अन होनदों थेंक इउ आगै अन थाबाय थानायनि थाखाय जोंहा रेबेला गोमै लादो आब' नागिरना हर रेबेल आगै मोनथ'वाखै माथो फसायानो दारफांफां हाफांफांखाय नागिरना हर दे मोजां दंबा साख्रि गोनांखौ मोनबा मोजां जायोमोन आरो मावनानै जानो बाबायलै आंखौ उन्दैनिफ्रायनो खस्थ' मोनबोनायखाय बेसे गोबाव थागोन एलबिया दा खैथा जाखो मानोमोन आदा दे जेने थेने 8थासिम थाना हो आरो थानो हायाबा दे जेबो नङा थांजागोन जेबो नङा डिग्रेसन माखौ मिनिखो 6:36 जाबाय औ बारा गोबाव गैला दे आयु मालायफ्रा थांजोब्बाय खारजोब्बाय आंखौ मदद खालामाबा सोर खालामगोन दे नोंसोर खालामाबा লাইক কৰিলো থেংক ইউ অঞ্জুমনি লাইক দিয়াৰ বাবে মই 6টাৰ পৰাই দিওঁ অঞ্জুমনি 6টা আগে দিওঁ অকণমান সোনকালে আহিলে ফ্ৰেণ্ডহে পালেহেঁতেন এতিয়া চবে গুচিয়ে গ'লগে অঞ্জুমনি সাবধান প্লিজ ৰিটাৰ্ণ বুলি কৈছে আমাৰ বিবি ব্লগে মোৰ এলবিত আহাটো লোকচান হোৱা নাই দিয়া এজন পালে নহয় ন আকৌ দিনত বেছিকে ল'লে আকৌ আনচাবে হয় $47 जाबाय माथो लाइकआ दे आगै नोंनो मदद खालामबाय ना नोंनिजोंसो जादोंना অঞ্জুমনি ৰিটাৰ্ণ দি দিয়া আমাৰ কিবা অঞ্জুমনি সাবধান ৰিটাৰ্ণ প্লিজ অঞ্জুমনি আমাৰ কিবা বিবি ব্লগ ৰিটাৰ্ণ কৰি দিয়া মই ৰখি আছো
ओमफ्राय जोंहा डिग्रेसना मानखो मय आसुथु अनजमनि ओमफ्राय जोंहा रेबेला मानखो हाबाब बिदिबाथ' सेकेन्ड हेन्ड हासबेन्डसो मोनगोन खोमा आब' नोंसो साख्रि गोनां नांगौबा जायो सेकेन्ड हेन्डबाबो जायो ओमफ्राय जोंहा रेबेल डिग्रेसना रेबेल खुलुमबाय होनहरदों आंबो इमान थार्ड क्लास नङा दे आं सेकेन्ड बोरायखौ लानो दे रेबेल लिउखौनो मोनगोन आं दे ओमफ्राय जोंहा रेबेला डिग्रेसन होननानै वेलकाम होनना मिनिहरबाय आरो ना ओमफ्राय डिग्रेसना लागाव होनना मिनिबाय आरो आब'आ नै जोंहा दासो बिउटि प्लासआ फैलायबाय जोंहा बिउटिफुला आब' हाय होनदों हाय आगै मा खबर थेंक इउ बिउटि प्लास आगै आंनि एलबियाव फैनायनि थाखाय बिउटिफुल ओमफ्राय लाइक होआखैबा लाइक होदो आगै सना ओमफ्राय जोंहा डिग्रेसन आगैया मानखो आब'आ बेसे समायनाखा हिटखानो बिदि नंथारा दे ओमफ्राय जोंहा बिउटि आगैया लाइक दान होनदों थेंक इउ आगै लाइक होनायनि थाखाय बिउटि आगै ओमफ्राय जोंहा रेबेला आदा जेम्सखौ लादो आब' आयु हाइ लेभेल मानसिफोरखौ लाया आं गेमस्रिनिसो बियो ओमफ्राय जोंहा भबेन बसुमतारी हेल' बिबारि आंनि धोरोमबीर अफिसियेल इउटुब चेनेला गैला आदसा मानो र' आङो बे मा होनो साब खालामहरगोन बे नामा आं स्क्रिनशट लादों र' दाहाय लोगो जाहरगोन आं दै धोरोमबीर ओमफ्राय जोंहा बिउटिया मानखो मोजां आब' नोंहालाय बोरै खबरा आंबो मोजां आगै र' बारा मोजां नङा सिं सानाय जादोंहाय बुरिनायखाय ओमफ्राय बालदेब जी हेलो भाभी जी हेलो बालदेब जी कैसे हो राम राम नमस्ते स्वागत आपको मेरे एलबी में थैंक यू मेरे एलबी में आने के लिए और लाइक दे दीजिए एक थैंक यू लाइक देने के लिए डिग्रेसन बिउटिफुल आब' बिउटिफुलसो होनो आं बेखौ ओमफ्राय जोंहा बिउटिफुला मानखो मा ओंख्रि संखो आब'नो संथ'वाखैनो आगै र' संगोनसो लासै लासै ओंख्रियालाय दंलाबायो हाय आगै डिग्रेसन बोरै दं होनदों जोंहा बिउटिफुला ओमफ्राय बालदेब जी भाभी जी लाइक डन थैंक यू बालदेब जी लाइक देने के लिए ओमफ्राय डिग्रेसन मोजां आब' बिउटिफुल होनदों ओमफ्राय बालदेबा भाभी जी खाना हो गया आपका अभी तक नहीं हुआ बालदेब जी मैं चाय पी के 6 PM से मैं एलबी दिया था अभी आया आप सभी आ गया चला गया सभी जाने के बाद अब आ गया है ना ओमफ्राय रेबेल लिडार जि फाग्ला फाग्ला प्रफाइल दोनो माथो नोंलाय धोरोमबीर ओंहाय धोरोमबीरा ना जेबो नङा दे दोनथों जाय जि गोसोना ओमफ्राय जोंहा बालदेबा मानखो आप भाभी जी चाय पीते हो हाँ मोय लाइनो आरो बहुत में चाय पीता है चाय पीने के लिए बहुत अच्छा लगता है मेरे को चाय पसंद है मुझे कभी आप मेरे से मुलाकात है तो चाय पी के बेच देना मेरे को जाया जाया रायलायथारबाय आं ओमफ्राय डिग्रेसन बिउटिफुल आब' भिडिअ होथाराखै माथो होनदों ओमफ्राय जोंहा बालदेबा हर हर महादेव राधे राधे बालदेब जी बालदेब जी अब कहाँ से हो अभी तक मुझे मालूम ही नहीं है ओमफ्राय डिग्रेसना जोंहा बिउटिफुल आब' मालाय गुरिनि मोनना आमलायगुरिनि मोनना होनदों जोंहा ओमफ्राय बालदेबा भाभी जी आपने मेरे वीडियो लाइक और कमेंट नहीं किया बालदेब जी में टाइम ही नहीं मिलता रे कसम से ड्यूटी में जाता हूँ आता हूँ एलबी में ऑन रह के रहता हूँ किसी किसी को और मैं भी थोड़ा किसी का एलबी में जाता हूँ खाता हूँ काम करता हूँ मैं खुद का वीडियो भी नहीं डाल पाया अभी तक बहुत दिन हो गया ओमफ्राय जोंहा भबेना हेगो जालायबाय नोंनि धोरोमबीर अफिसियेल इउटुब चेनेल बाबु होननायनिफ्राय गैला मा होनो
मानो गैया जाखो मा जाखो खिथाहर दे रेबेल अन होनदों ओमफ्राय बालदेबा भाभी जी आप बहुत सुंदर हो ऐसे बात नहीं है बालदेव जी ज़्यादा ज़्यादा बोल के मेरा हेड को बहुत बड़ा करके रहता है आप ऐसा मत बोलिए जयन्ती बर' अन होदों थेंक इउ जयन्ती बर' आंनि एलबियाव फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच ओमफ्राय जोंहा डि ग्रेसना मा होनखो जयन्ती बर' मा खबर नोंहालाय मोजां ना ओमफ्राय दे जोंहा बिउटि लाइक दान होदो अननानै ओमफ्राय डिग्रेसना मा जाखो धोरोमबीर चेनेला मा जाखो धोरोमबीर दे खोन्थादो दे ओमफ्राय जोंहा जयन्तिया लाइक दान होदों थेंक इउ जयन्ति लाइक दान होनायनि थाखाय जयन्तिया जि समायना थारै बाला एलबियाव नुबाय थायोहाय नोंखौ आङो मालाय मोखां देखायनानै एलबि होनो हायोहाय नोंहा ओमफ्राय अक्सु पात्ताका राम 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 अक्सुजी ओमफ्राय डिग्रेसना बिउटिफुल आब' थांबाय नामा जानो थांगोन ना माखो ओमफ्राय बालदेब मैंने तो आपके वीडियो लाइक और कमेंट किया था अच्छा करिए मैं भी जब टाइम मिलेगा मैं भी आपका वीडियो देखेंगी ठीक है ना चिंता मत करिए ना धीरे धीरे सब हो जाएगा ना ओमफ्राय अक्सु सॉरी बहन मेरा बेबी रोने लग गया था अच्छा ओके आपका भी बेबी है ना कोई बात नहीं है ठीक है नो प्रॉब्लम जयन्ति बर' मोजां होनदों जयन्ति बर' नोङो माबेनिहाय ओमफ्राय राधे राधे अक्सुजी हरे कृष्ण बाल्लेब जी गमसर भाई कहाँ है गमसर भाई अभी थोड़ा बिजी है अभी 8 बजे में वो एलबी में आएगा अक्सुजी राम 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 जी अक्सुजी राधे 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 कृष्ण राम राम ओमफ्राय रेबेल अन होनदों ओमफ्राय बालदेब जी जयन्ती जी नमस्ते मैं भी 8 बजे तक ही रहेगा ज़्यादा देर नहीं रहूँगा मैं भी और थैंक यू आप लोगों को मेरे एलबी में आने के लिए थैंक यू सो मच थांलायनि जयन्त थांलायनि जयन्ती आब'आ मा होनदों आगै रेबेल आगै आब' जयन्तिया बाक्सानि खोमा आच्छा बालदेब राम राम বুলি কৈছে जयन्तीয়ে ओमफ्राय बाय भाबिजी अके बालदेबजी भबेन बसुमतारी धोरोमबीर अफिसियेल चेनेला बे बुहुमनिफ्राय गैला हा सिगां थांबाय आच्छा दे दे दा गोदान खुलिबायबा जेबो नंला दे मोनफिनगोन दे डिग्रेसन थंग्लानि होनदों आच्छा आंना मेगना मोद्लिहाय एसे ओंखायनो ओमफ्राय अक्सु हरे कृष्ण राम राम ओमफ्राय बालदेव जयंती जी आप कहाँ से हो अक्सु जी हरे कृष्ण राम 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 जॉन रिटर्न साथ साथ ज्वाइन करिए अक्सु से जी भी क्या नाम लेके आता है इतना हार्ड अक्सु जी ओमफ्राय बालदेव ज्वाइन कर लो जयंती जी ज्वाइन करिए राम राम हरे कृष्ण अक्सु जी राधे राधे जयंती बर' आसाम से हूँ मैं बालदेव आप कहाँ से हो डिग्रेसन सिगांनि मा जाखो धोरोमबीर थैबायनो गैला अक्सु पात्ताका सं बहन अब गाना लिख के दिया था ना पहले वो गान को मेरे गाना को मुझे नहीं आता ही नहीं ओमफ्राय मैं हरियाणा से हूँ बहन अच्छा इतना दूर से रे थैंक यू अक्सु जी हरियाणा से देखने के लिए सो थैंक यू सो मच ओमफ्राय सबिता बोलो आप बहन अक्सु सबिता बोलो आप बहन बालदेव जयंती जी मैं गुजरात से है अच्छा गुजरात से है आप लोग राधे राधे अक्सु जी हरे कृष्ण हाँ बहन हम भी आज आसाम पहुँच गए अच्छा थैंक यू कभी भी हमारे गांव पे आ जाओ छोटा मोटा गांव पे अक्सु जी
ओमफ्राय कितना सब्सक्राइब था धर्मवीर जी आपका? डिग्रेशन ने पूछा है कितना सब्सक्राइबर था? अक्सू जी हंस रहा है। रेबेल ऑन, थैंक यू रेबेल जी ऑन रहने के लिए। जयंती बोरो एक ओके बालदेव जी मैं जा रहा हूँ आपका घर, कमेंट करूँगी आप रिटर्न करिए। अच्छा बालदेव जी आपको आपका घर में जा रहा है वो खाना बना के खिला दीजिए अच्छा से। वेलकम करिए जयंती जी को। ओमफ्राय राधे राधे अक्सू जी, हरे कृष्ण अक्सू जी, राम राम राधे राधे, ओम शांति शांति ओम शांति ओम। रेबेल ऑन एलबी कितना बजे में है आपका? अक्सू जी, हरे कृष्णा, राम राम अक्सू जी। इतना दूर से कैसे कैसे फ्रेंड हो गया रे अक्सू जी आप लोगों से? बालदेव जी एलबी बहुत कमाल का काम है ना। हम भाई मैं एलबी नहीं करता हूँ बहन, क्यों करिए? WT होता है, WT बढ़ाता है। अक्सू जी हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण। अब गायदे मा जाखो रे बेला गायदे बुं। ओमफ्राय डिग्रेसन ब्रेकआप सोरखौ सोखते हो जिन? हा बेकआप खर सकते हो जी धर्मवीर। अच्छा बेकआप आरो खालामफिननो हायो नामा? अक्सू जी मैं बहुत दूर से तक जाती हूँ। अच्छा मैं बहुत दूर दूर तक जाती हूँ। अच्छा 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 ठीक ठाक जाता रहो अक्सू जी, मेरी तरफ से दुआ है आपको। जयंती बर' बिबारि ब्लुहर आयु दहायनिफ्राय बियाखै होबाय दे जयंती। ओमफ्राय डिग्रेसना थांबायसो खोमा, धर्मवीरा रडआ फैफिनो बियो। अक्सू जी बहुत सबको सपोर्ट करती हूँ। ओके अक्सू जी सपोर्ट करना चाहिए ऐसे ही, आप सपोर्ट करें तो आप भी सपोर्ट मिलेगा। ओमफ्राय अक्सू जी राधे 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 राधे, हरे कृष्ण। ओमफ्राय जोंहा ब्लू दो बहन ज्वाइन करती हूँ। ओके दे रहा हूँ। ठीक है आप लोग जल्दी जल्दी से फ्रेंड करके लीजिए, मैं 8 बजे तक रहेगा, ठीक है ना? 8 बजे में हमारा गमसा देगा एलबी। ओमफ्राय डिग्रेसना रिकभार खालामनो हायो सोरनिखौबा गैलानो खोमा धर्मवीरा। ओमफ्राय थैंक यू बहन दुआ के लिए। ओके मैं सभी को हमेशा दुआ देती हूँ मेरे अंतर से। राधे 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 कृष्ण। ओमफ्राय जयंती ओके बिबारि दे जयंती थाब थाब लोगो जादो दे। ओमफ्राय जोंहा रेबेला फुजाया एलबी होगासिनो दं आब' 8थानिफ्राय। अच्छा आं दे थांगोन दे सम मोनबा दे। ओमफ्राय अक्सू पट्टाका मैं एक सिंगल मॉम हूँ। अच्छा बहन टेंशन भी कम हो जाता है आप जैसे भाई बहन से मिलके। अच्छा कोई बात नहीं, मॉम तो मम्मी होता है ना, चिंता मत करिए अक्सू जी, हम आपके लिए सब दुआ करेंगे और हमेशा हमेशा हाई लेवल में जाओ। ओमफ्राय राधे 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 अक्सू पट्टा जी, नाम को में हाथ लगता है आपको बोलने के लिए। अक्सू पट्टा का डिग्रेसन मबाइल बेरगोन आब' दोनदो र' आगै र'। ओमफ्राय डिग्रेसन हा मोनदों। माबा बुंहरबाय नामा? जयंती बर' बालदेव कमेंट चेक करो मैं सब क्या है। बालदेव जी है ना गया? बालदेव जी आपको फ्रेंड करके आया है हमारा जयंती बर' ने, आप रिटर्न करिए, कमेंट चेक करिए प्लीज। अच्छा ठीक है गाइस, आप लोगों का फ्रेंड होना खत्म हो गया शायद, मैं भी अभी बाय बोलना पड़ेगा। डिग्रेसन फोटोग्राफर मबाइल बेरगोन, नों हरगोन ना बेरबालाय ना जयंती? ओके सभी एक बार बाय बाय बोलिए बिबारी जी को। तना बोरैबासो गलिलांबाय। आयु राबा आगैया दासो फैदों आरो ना। हाय हेल' बिबारि सना। राबा बर' दासो फैदों नोङा आगै? थेंक इउ आगै आंनि एलियाव फैनायनि थाखाय, थेंक इउ स' माच। लाइक होदो दे आगै।
ओमफ्राय डिग्रेसन वेलकाम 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 होनदों जोंहा डिग्रेसना गैया आङो दोननोसो नागिरबायमोन राभा बर' आगै सोरबा गोदान दं नामा लोगो जालायदो दे लोगो गैयाबा गैया लासै लासैनो बाय बाय होनहरदो ओमफ्राय आंबो दोननोसै ओमफ्राय ओइ बिबारि सना आं एसे लोगो जाबाय आं थांबायसो नामा बालदेबा ओइ बिबारि सना आं सासे लोगो जाबाय आच्छा बियो ना दा गोमसारनि एलबियाव समनिबो एलबियाव फैयो बियो एमारदिनावबो फैयो गोमसारनियावबो फैयो ओमफ्राय मौसुमिनावबो फैयो लोगो मोनगोन दे जयन्ति नोङो सिन्था खालामनाङा दे ओमफ्राय आंनि एलबियाव फैबा नोंनो रिटार्न हराखैबा आं बुंनानै होगोन दे लाइक होनोसो फैदों सना आच्छा दे लाइक होनो फैदोंमोनलाय थेंक इउ स' माच ओमफ्राय औ दा बिबारि होनदों जयन्तिया जोंहा वेलकाम वेलकाम होनना मिनदों जोंहा डिग्रेसना ओमफ्राय जयन्तिया बाय होनदों दे होमबा आं लोगोफोर दोनथ'नोसै ना बाय बाय होनहरदो दे राभा आगै डिग्रेसन ओमफ्राय सोर दंमोन जोंहा ओरैनोबाबो खामेन्ट थांखायोना जयन्ति सिन्था खालामनाङा रिटार्न मोनखागोन दे ओके बाय गाइस थैंक यू आप लोगों को मुझे बहुत सपोर्ट देने के लिए हरे हरे कृष्णा हरे हरे शंभु जयंती राधे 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 बहन चेक करो जयंती बहन चेक करो 53 लाइक दान सना ओके राभा आगै सना ओमफ्राय जयन्ति थांबाय नामा जयन्ति नोंखौ साब खालामनो होदोंमोन अक्सिजी जयंती बहन चेक करो वो चेक करेगा दीदी अक्सुजी आप चिंता मत करिए वैसे भी उसके पास कमेंट चले जाएगा ना हरे कृष्ण सनालै मा जाखो राभा आगै ओमफ्राय राम राम राधे राधे अक्सुजी ओमफ्राय जयंती बहन चेक करो जयंती अभी चला गया बाय बोला है अक्सुजी अच्छा ठीक है आप लोगों को मेरे एलबी में मेरे को सपोर्ट देने के लिए थैंक यू सो मच अभी मैं सभी को बाय बोल रहा हूँ अक्सुजी आप बन कर रहे हो क्या बहन सब आप बन कर रहे हो क्या बहन आप मेरे बात है ना ओक्सो जी मिक्सर होता है मिक्सर आप बुरा मत मानिए ठीक है ना कभी आप बोलता है कभी तुम भी बोलता है कभी फ्रेंड बोलता है आप बुरा मत मानिए मिक्सर होता है मेरी बात नों दा एलबि हुआ थाबा राइडाव सना नों दा एलबि हाव थांबा राइडाव सना ओके दे राइडावगोन दे सिन्था खालामनाङा दोननोसै नामा होनदों नोंखौ अच्छा हाँ ऑक्सी जी अभी मैं एलबी ख़त्म करने वाला हूँ अभी रख देता हूँ मैं 2 घंटा हो गया एलबी ऑफ का टाइम हो गया क्या अच्छा हाँ हो गया मैं आप कुछ बोला है मैं कुछ समझ में आया है ओके बहन बाय ओके सभी को बाय थैंक यू सभी को बाय बाय ऑक्सो जी डिग्रेसन बाय राभा आगे बाय ओमफ्राय जयंती बाय और कौन था ओके बाय सभी को